Hello guys, good evening. आरो बयखौबो गिबियावनो खुलुमग्रोयो। फै दान्दिसे जों दिनै सावरायलायनि माखासे बर्तमान जोंनि बर' हारिनि बा बर' समाजनि थासारिनि सायाव जोंखावजोब्बाय खिन्थु आंबो एकदमबारे एसटि फाननानै जाग्रा सुबुंफोरखौ मिथियोना। बर' जानानै बर'जों बर' सापर्ट गैयालासेनो एसटि फाननानै जाग्रा आरो बिदियाव एसटि प्रटेक्सन होनो थांनाय जिथुनाखि जोंनि बर' सुबुंफोर बर' फरायसा गथ'फोरखौ केस होदों एफआइआर होदों बेसेबां लासिं सिंनि बाथ्रा नंगौना नङा गाइसमोन? दिनै जोङो बर'जों बर'नो बेफोरबायदिबा आरो गुबुन हारिखौ माब्रैहाय प्रटेक्सन होनो हागोन? गुबुन हारियासो जोंनि प्रटेक्सन होनायखौ होबथानो थाखाय सोलो मोनगासिनो दं माथो। बिथांमोननोसो खाबु होनाय जागासिनो दं जोङो। बर' जानानै बर'जों बर' हेफाजाब होनो नागारै मदद होनो नागारै दिनै जोंनि बर' सुबुंफ्रानो माने एसटिखौ प्रटेक्सन होनो थांनायाव सोरखौबा लामायाव जमनानै बुनाय धरना रेलि होनानै फैनाय प्रटेक्सन होनानै फैनायनि उनाव लामायाव जमनानै बुनाय बेफोर मारै जाथावना जाखो जोंनि बर' समाजाव? जायखि बिपिएफ जा इउपिपिएल जा बिथांमोना दिनैसिमबो जोंनि बर' समाजफोरनो बा बर' माहारिनो सान्थिखौ लाबोना होफैनो हायाखै। सोरबाया सान्थि लाबोनो नागिरा, सोरबाया गादबखायो, सोरबाया गोजोनखौ लाबोनो नागिरबा सोरबा गादबना होखायो। बेफोरबायदि जागासिनो दं जोंनि बर' समाजाव। दिनै जों गोबां नुनो मोनगासिनो दङ ससियेल मिडियानि गेजेरजों। हाग्रामा महिलारिया एनअसिखौ बै जेब्ला सरखार सालायदों बे समाव होदों। जोंनिबो गोरोन्थि दङ, जोंनिबो गोरोन्थि दङ रायजो राजानिबो। बे समावनो जोङो मानो एनअसिखौ बोखारनांगौ होननानै जों पाब्लिकफ्राबो मानो जांख्रिखांनो रोंदिया? जोंनो मानो रावबो खबर होदिया मोनसे खोथायाव, नङा होमबा? बेनिबो खोथा दङ। ओमफ्राय दिनै जोङो हाग्रामाया सरखाराव फैनाय लोगो लोगो जों जांख्रिखांबाय। जांख्रिनांगौआथ' बे जोंनिनो कर्तब्यखा। जोङो होख्रावखानांगोन, प्रटेक्सन होखानांगोन। जोंनि बे सामायन' थाखानाय फिसा एसटि जिथुनाखि दङ जोंहा सिटफोर, नङा होमबा? बेखौनो जुदि जों गुबुनजों खयथा जाथिजों जोङो रानबावनांगौबा मा थाबावगोन जोंनाव? जोंनाव मा थाबावगोन? जोंनाव आलुसो जाजोबगोन माथो। जोंनाव आलुसो जाजोबगोन। जोङो दिनै प्रटेक्सन होनो थांदों गथ'फ्रा, स्टुडेन्टफ्रा गाजा गोमजा लैहोर लैहोरै। बेखौबो जुदि मा खालामदों? होबथादों। आरे रागानि सौदाव बेफोरबायदि जाखागोन। रागानि सौदाव बेफोरबायदि जाखागोन। मानो जाया जानो? एसे एनैया बुख्रु सुख्रु जाखागोन ना। बेखौबो साननो हनो हानाय गोरों गोरा सुबुंफ्रा होजोबना थानांसिगोन। बे गथ'फोरखौ केस होना मा जागोन? सोरखौ केस होदों? गावखौनो केस होना लानाय जादों। गावनि हारिखौसो, गावजों गावसो दाङाबाजि दा। जायनि जाहोनाव दिनै बर'फ्रा साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा जाम्बा जाम्बियानो खुद्रिसारदों एसटि होनो मोना होननानै। अब्ला बे सानैसो स्टियाल बुद्धिफ्रा ओरैनो खालामनाय जागोन नामा? हाग्रामा महिलारि सार बिथां एसटि लागोना ना लागे? एसटि लागोना ना लागे? दे बेखौबो मानिबाय। जेन'बा होनो हानाय लामा दंबा होबाय दे। खिन्थु थाखानाय एसटिया खहा जानो हाया होननानै मारै सोर बुंनो हागोन? सोर बुंनो हागोन? थाखानाय एसटिनिफ्रायनो एसटि होआब्ला, थाखानाय ट्राइबेलनिफ्राय ट्राइबेल होआबा, थाखानाय बर'आवनो बर' सोसनदेराब्ला माबोरै जागोन? जोंनि 12खान दख'नाखौ जोङो अलरेडि 12 जन बर' सुबुं आइजो दङ। बेवहाय 12खान दख'ना नांगौ जायो जोंनो। फर एग्जाम्पल 12खान दख'ना नांगौ जायो। बेहाय जुदि 6 जन सोसनदेरबाय अब्ला बेसे जागोन? 12 जागोन, 18 जागोन। अब्ला जोङो 18 जन मानसिया बे 12खान दख'नाखौ रानना गाननो हागोन ना? जोङो नोंनि न'निफ्राय एसे, आंनि न'खरनिफ्राय एसे, बैनि न'खरनिफ्राय एसे एसे जोङो रानना होब्ला गाननो हागोन ना? हाया। बेखायनो थिग दा जोंनि थाखानाय एसटिआव 6 जन'गस्टिखौ एसटि सोसनदेरनो नागिरनाया बे गोरलै बाथ्रा नङा। नंगौ नामा गासिबो? खोन्थाहरला, कमेन्ट खालाम दे। कमेन्ट खालाम, नोंसिनि कमेन्ट मोनबा एसे हिटसिन जागोनदां। बुजिबायना? माखासे खोथा बुंनो आरो खाबु होनोसो आंखौ।
कमेन्टनि गेजेरजों थुलुंगा हो सोर सोर नोंथांमोना दायो 10 जन सुबुं नायगासिनो दङ नोंथांमोना एसटि प्रटेक्शनखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम शेयार खालाम बे लाइभखौ शेयार खालामना हो आरो कमेन्ट खालाम एसटि प्रटेक्शनखौ जाय जाय मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट खालाम दे आंनि बाथ' बे प्रटेक्शना सोलिथारनांगौ आरो जाबायानो थानांगौ जोङो धर्ना रिलिखौ जेब्लासिम जोङो जोंनि बर'फ्रा एनअसि गथायदों नङा होमबा बे एनअसिखौ बोखांनानै लाया अब्लासिम जोङो धर्नाखौ होबायानो थानांगोन मानो होनो जोङो एसटिखौ दिनै जोङो एसटिखौ होनाय लोगो लोगो जेनेरेल जागोन जेनेरेल जायोबा जोंहा मा थाबावगोन आरो बिथांमोनहाबो खालि जोंनि एसटिनि माबाखौल' नुबाय नामा डिमान्ड खालामबाय थानो मोनफ्रोमबो जाथियानो जोंनि बर'जोंसो मानो सुथ्रु जोंनि ट्राइबेल एसटिजोंसो मानो सुथ्रु गिबिसिन दावहा जायोब्ला जोंनि बर'जोंसो जागोन दाबायदियाव जोंनि बर'खौसो टारगेट लाग्रोगोन दाथ' बुंदोंआनो हनै राजबंसिफोरा जुदिहाय जोंनि बे एसटि डिमान्ड खालामनायखौ नोंथांमोना प्रटेक्ट होयोब्ला जोंबो नोंथांमोननि एबसुनि सिसिटुवानि डिमान्डफोरखौ प्रटेक्ट होगोन होनना बुंदों सान्थाल आदिबासि बिथांमोनखौ जोङो माने भारत सरकार आसाम सरकारा मोनसे समाव जोंनि आसामाव साहा बागान खानो थाखाय लाबोनानै दोनफैदों लेबार महरै दिनै बिथांमोनानो माबायदि पावाराव माने आसामखौ सालायनो नागिरदों नङाखै दानो जिबायदि खालामखादों आरो बिसोरो जिथु 1 crore बारा दं बिथांमोना जोंनि बे 48 लाखआ बबेयाव मा खालामनो हानो बिथांमोनानो 1 crore बारायाव जेनेबा इयं जेनेरेसना बिथांमोननाव गैयाब्लाबो 50L दङ 50 लाख फर एग्जाम्पल 50 लाखआ जोंनि बे एसटिनि सिटखौनो लाजोबखागोन माथो साख्रि बाख्रि ओंखारनाय माबा माबि ओंखारनाय भेकेन्सिफोरखौ पस्टफोरखौ बिथांमोनासो मोनजोबगोन अब्ला जों माबोरै मोनगोन दानो बुंगोन दानो दाय जागोन बिदि होननानै सानना थाबा जानाय नङा आइडि पुलिस नोंथां बिदि होननानै साननानै थायोब्ला जानाय नङा नांगौबा हारिनि थाखाय जिउ जोबलांथों बेखौ गाबनो नाङा थैनो थांनाया मानसिनि जिउआव खनसेल'खा जोङो जोंनि मोन्थायखौ बोरै हगारनोलै दस्रानो जोंथ' सोरबा सासे लिडारखौ थांखिनानै बुङाखैना आंथ' बुंगासिनो दङ फेसबुकआव बुंगासिनो दङ गबिन्द चन्द्र बसुमतारी साराबोथ' बिथाङाबोथ' इउपिपिएलनि डिपुटि चिफमोन नङा होमबा बिथाङाबोथ' बुंबाय थादोंमोन जोंहा 6 सिडुल 6टा जन'गोष्ठीनो जोङो एसटि होनायखौ बुंनांगौ जोंहा जेबो गैया बा बादा जेबो गैया होनना बुंदोंमोन बिथाङाबो मा होमबा दिनै इउपिपिएलआ बादा गैयाबा बिपिएफआबो बादा गैयाब्ला बोरै जागोन दैदेनगिरिफ्रानो जुदि एसेबो बादा होआबा एसेबो प्रटेक्ट होआबा दस्रा जाथिनि बादाहालागै जोङो नैबे हारसाफोरनि माबाखौ सेनो थांमोनलाय लैहोर खोथा बुंबायमोन बिसोरो एमएलए एमपि गासिबो गसंजोब्बायमोन खिन्थु जोंनि बर'फ्रा खुगा माथु थाजोबो फैसाल'सो नांगौ बिथांमोननो गादिल'सो नांगौ पावाराव थानो मोनबानो जाबाय खामानि गैया जोंनि बर' लिडारफ्रा मालाबाबो हारिनि थाखाय सानग्रा बुजियाखै आदा बोरो जोंनि न'फोरा थैना थांबाय गोबां बोराय बुरिफोरा औ नंगौथ' आरो न' बां गैया दिनैसिमबो थानो जानो गोजोन सुख सान्थि मथे थानो मोनाखै दिनैसिमबो बेसेबां दुखु दाहा होबावगोन जों एसटि माहारिखौ जों ट्राइबेल माहारिखौ जों बर' सुबुंखौ ललेटबो भट होला आं आदा आं बेथ' सैथो बाथ्राखा आंथ' खननैयानो जाबायलै होयैया खननै जाबायथ' आङो इउपिपिएलआव होबाबो जा बिपिएफआ दुखु मोनगोन बिपिएफआव होबाबो इउपिपिएलआ दुखु मोनगोन बेखायनो आंबो होआखै न'खरखौबो होआखै 14टा भट दं जोंहा न' जोंहानि फेमिलिया 14टा भट आरो ओरैबाबो जोंना नैबे दाख्लैनियाव गोलैखायाखै जोंना बिटिआरबो गोलैखायाखै बिटिसिबो गोलैखायाखै नालाय नैबे आसाम एसेमब्लियावसो जागोन जोंना
देनां हिनजाव लाब्लासो नायनोसै आं आदा मा जाबावगोन दिनै एसटि डिमान्डखौ प्रटेक्सन होनो थांनायाव जों बर'जों बर'सो बिदि जाबाय आरोखि मैया हनै गथ'फ्रा मा होनना बुङो एसटि डिमान्डखौ प्रटेक्ट होनो थांबाय फैफिननाय समाव लामायाव बेंना बुबायनो बर'जों बर' मा जाखो बेयो गनद्रायानो गैला बर'ना दावहा नांनोनो गुरु नाला सेना नाजाखासिगोन ना साल बिजेपि सरकार हेमन्त येस सियालनिबो बाब्बा सियाल बेनो फिदिंगासिनो दङ हाग्रामाखौ फिदिंलाय प्रमदखौ फिदिंगासिनो दङ बिथांमोना जेबोसो हमनो हायाखै हमनो हादों बिथांमोना हमनो हायै गैया माने ओरैजों लुथि जागासिनो दं माने ओरैजों फिदिंजागासिनो हौवाफ्रा जेबो मिन्थाय गैखाया राइट आदा नों आंखौ सिनायखायो आं नोंखौ ना आंखौ दा बुंसै अके जागोन दे मा जागोन बिदिजों जिउआव मानसि जोनोम लाना फैनायानो बिराद गिदिर गोरोन्थि जाबाय जों बर' हारिया उजिनानै बिराद गोरोन्थि जाबाय एसे होननांसिगोन बर' सुबुंनि गेजेराव उजिनानै बे बर' जाथियानो मानो उजिखो एथ'ग्राब खस्थ' मोननाय जेरावबो नासयजानाय गादबजानाय मुगैजानाय मोनसे समाव खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा हामुक खावा जात खाख्रा खावा जात एन्जर पुखा खावा जात কিবা কিবি কৈ পেলাই আমাক ঘিণ কৰিছিল এতিয়া আমাৰ পাৱাৰ কিয় লাগে এতিয়া আমাৰ এছটি কিয় লাগে যেতিয়া আমি এক গিলাচ পানী খাইছিল এই সময়ত মনত আছে না মানুহবিলাক পানী গিলাচ ধুই পেলাই আহিব লগা আছিল চোতালত ভৰি দিলে চোতালখন মুচি পেলাই থৈ আহিব লগা আছিল আজিৰ দিনত কিয় লাগে আমাক আমাৰ এছটিটো কিয় লাগে আজিৰ দিনত লাজ নাই শৰম নাই নাক আছে না নাই জাতিগতভাৱে কাজিয়া কৰিব বিচাৰে চৰকাৰে কৰে চব জাতিৰ মাজত কাজিয়া লগাই চৰকাৰে লগায় এতিয়া কোনটোবা জাতিৰ লগত যিটো মাৰামাৰি হয় মানুহবিলাক মৰি যাচোন মাৰামাৰি টাইমত কেতিয়াও পুলিচ প্ৰটেকশ্যন নাহে মাৰপিট শেষ হোৱাৰ পিছত পুলিচ আহিব बेखायनो हिन्जाव लाब्लासो हिन्जावफोरा न'नो मोनो आरो अरुणोदयबो मोनो नाथाय जों दुखुथिया सेंग्राफोरा मा मोनो जेबो गैया फंबाय जेबो गैया जेबो मोना गासिबो सरकारनि रुल्सआव आइजो माहारिनिल' बेबो बिराद गिदिर गोरोन्थि अरुणोदय जा माबा मोनसे आसनि जा माबा माबिनो आइ अनसायखि बिथांनो सेल्फ हेल्पनो गासिबो हिनजावफोर हौवाफोरा माने संसाराव नामानो गैया शेयार खालामना होलाय गासिबो लाइभखौ जाय हक आं बेखौल'सो बुंनो सानो बे लाइभनि गेजेरजों जोंनि जिथुनाखि मैया जिथुनाखि क'क्राझार सेक्रेटारियेटआव स्टुडेन्टफ्रा धरना होनो थांनायाव जि एसे गोरोन्थिया जाया नङा जाखाबाय जोंहा बर' स्टुडेन्ट गथ'फ्रा दै उन्दै गथ'फोर नालाय बुजिस्लाबनो हायियाव बे खामानिखौ मावफ्लांबाय बिनि सायाव एफआइआर होनायफोरखौ बोखाङाब्ला आरो गथ'फोरखौ केस होयोब्ला सोरखौबा एरेस्ट खालामोब्ला बर' माहारिफ्रा सिरि थानो मोननाय नङा बर' माहारिया सिरि थानो मोना मानो होनबा गथ'फ्रा बुजिनाया एसे सर्ट जानानै जेनेबा धरनाखौथ' जों होथारनांगोन रेलिखौ जों होथारनांगोन प्रटेक्सनखौथ' जों होथारनांगोन नंगौना नङा खिन्थु बुख्रुब सुख्रुब जानाया एसे रं जाबाय एसे गोरोन्थि जाफ्लांदों बे जेबो नङा बेखौ जोंहा बुजिनो गोरों सुबुंफ्रा निमाहा होनांगोन उन्दै गथ'फोर बुजिस्लाबनो हायियाव मावफ्लांबाय होननानै बेखौ समाधान खालामनांगोन बेखौ माने रावखौबो एरेस्ट खालामनो मोननाय नङा हमनो मोननाय नङा आरो मैया जों खोनानाय बायदिब्लाथ' बे धरनाखौ होना फैखांनायनि उनाव प्रटेक्सनखौ खालामखांनानै फैनाय गिदिंबोफिननाय उनाव
सासे गथ'खौ माने गंब्रै गंबा गारिजों बेंनानै बुग्लिबाय मानो जानो मोनांगौ बेफोरबायदि सरखारखौसो सिगिनो थांदोंथ' जि बुस्थुखौ होथावना नङा बे बुस्थुखौ होथों होननानै NOC होनायखौसो बोखांनानै लाफिननांगौ होननानै प्रटेक्सन होनो थांदोंमोन ना बेवहाय जों गावजों गाव मानो दावराव दावसि जालायनो मोननांगौ मानो बुलायलायनांगौ होबाय नांगौबा मोजां रावजों बुजायमोन बुंदोंथ' जोंबो जावदोंथ' जोंबो रायदोंथ' गथ'फोरखौबाबो नङा होमबा हामामोन बेफोरबायदि खालामद्रायनाङामोन नोंनिनो सम्पति आंनिनो सम्पति होननानै जोंबोथ' बुंदोंना बेफोरबायदिथ' बुंनानै दोननो हायोमोन ना गथ'फोरखौ उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ जोंनिनो फिसा सोरनि फिसा नों आंनिनो फिसा जों बर' माहारिनो फिसा दिनै केस होगोन जोङो सोरखौ होगोन जोंनि बर'खौसो होगोन गुबुन जाथिखौथ' होनो हाया बै ST नागिरग्राफोरखौ ST होनांगौ होननानै थुलुंगा होग्राफोरखौ सोरखौबा केस होनो हागोन सोरबा पलिटिकेल लिडारखौ केस होनो हागोन हायाखैना जोङो गावजों गाव दिनै फिसा गोरोन्थि मावफ्लाङोबा बेखौ केस होनाय केस जाबसिननाय लामायाव जोंना बुनाय बे बोरै जाथावना गथ'फोरखौ बिदि खालामनो हादोंब्ला ST बिनायनि धरनाखौ मानो हमाखै आदिबासिफोरखौ बे सिदा बाथ्रा डाइरेक्टखा बियो मानो हमाखै आरो जोंनि बर'आनो बेयाव इनभल्भ दङ जोंनि बर'फ्रानो हमनो होदो ST खौ डिमान्ड खालामनो होग्रा दङ होनांगौ होनना बुंग्रा दं बिथांमोनखौ मानो हमाखै बिथांमोनखौ मानो हमनो हायाखै मानो FIR होनो हायाखै मानो केस होनो हायाखै दिनै जोंनि बर' गथ'फ्रा बेस्राफोर अना खाना गाव गावनि एग्जामखौ गारनानै गावनि एग्जाम होनांगौखौ गारनानै बेसेन गोसा समखौ गारनानै प्रटेक्सन होनो थांदों ST खौ जेनेरेल जानो थांगासिनो दं होननानै गथ'फ्रा दिक्कारजों एग्जाम लिरा मा लिरा होबथानो थांनायखौ मानो उल्था केस खालामदों मानो एरेस्ट खालामनो नागिरदों बेथ' गनायथाव नङाना सोरनि फिसा बैसोरो नों आंनिनोथ' फिसा ना नों आंनिनो फिसा जोंनि बर' सुबुंनिनो फिसा जोंनि बर' माहारि बिमा सासेनिनो फिसा जोङो अब्ला जों बर'जों बर'नो जिथु इउनिटि गैयाब्ला खौसेथि गैयाब्ला रैखाथि होलायाब्ला सोर होबावगोन जोंखौ सोरबा गुबुन जाथिया फैनानै हेल्प होगोन ना हेफाजाब होगोन ना धरनाखौथ' प्रटेक्सनखौथ' जेरावबो होदों जायगा जायगा होमबा जोङो गोरलैयै जोंनि मोनखानाय थाखानायखौ जों थख'खौ हगारनानै लानोसै नामा बोरैबा मोनो गोसोफ्राव गोसोखांबा माने आंबो जोबोर दुखु मोनदों अब्ला बर'फोरा थारैनो थांना थानायनि मा ओंथि दं आदा बेनोलै फंबाय एकदम बिराद बोरैबा मोनबाय थादों आं माने गोसोखांनानै भिडिअफोरखौ नायबानो बोरैबा मोनखुमागासिनो दं मोदै जोम जोम गखुमालायनाय जागासिनो दं मानो बेफोरबायदि खालामनो सानबाय थाथारखोथाय NOC खौ जेरै हरदों गोरलैयैनो बेबायदि गोरलैयैनो बोखांना लाफिननांगौ नंगौना नङा गाइसमोन गोरलैयै बोखांना लाफिननांगौ अब्लाथ' दावराव जालाना दिनै बुंदों सोरबाबा पलिटिकेलि थ्रु थांगासिनो दङ पलिटिकेलि थ्रु थांगासिनो आरे आंबोथ' सासे गोबां BPFनि जानानै खोथा बुंबोनाय मानसि ना अब्लाबो आं दिनै मानो हाग्रामा सारनि थाखाय बाथ्रा बुंनो गोनां जादों मोजाङाव जों लोगो जागोन गाज्रियाव मानो लोगो जाफानो ST खौ होनो थाखाय NOC गारना होदों बेवहाय जों मानो लोगो जाफानो सोरबा प्रमद सारा मोजां जादों जों बेवहाय मोजाङाव लोगो जागोन गाज्रियाव जों मानो लोगो जानो मोजां मावोब्ला मोजां होननानै बाख्नायगोन गाज्रि मावोब्लाथ' गाज्रिखौ गाज्रि होननानै बुंखानांगोन ना आंथ' बुंबायानो मैयानि गथ'फोरनि जिथुनाखि धरना हैनो थांदों बे एसेबाबो गोरोन्थि जादों बेफोरबायदि दा मावथों जाहाथे नेक्स्ट टाइम नाथाय प्रटेक्सन होनाया जोंनिनो गोनांथिथार गथ'फ्रा प्रटेक्सन होनो थांदोंमोन बेवहाय एसे गोरोन्थिया जाया नङा जाखागोन गासिनोबो निजानि आसियानो जुदि आसि थाइबायानो समान नङाब्ला गावनि न'खर गंसेयाव संसार जानाय बिसि फिसाय आरो फिसाफोरनि बिमा बिफानि गोसोआनो जुदि खौसे नङाब्ला समान नङाब्ला अब्ला बैयाव हाजार हाजार नों आंनि फिसाफोर थांदों बयनिबो गोसोआ बहाथो एखे जानो
सोरबा सासेयाथ' रागा खरा सोरबा सासेयाथ' नर्मेल सोरबा सासेयाथ' बुजिनां सोरबा सासेयाथ' बुजिनो रोङैबो थांगोन ना बेवहाय अब्ला बेवहाय सोरबा बुजिनो रोङैया हथार करे अकस्मात मावफ्लांबाय बे खामानिखौ बुख्रुबफ्लांबाय बेखौ केस होयोब्ला एफआइआर होयोबाथ' जायाना बिसोरखौ एरेस्ट खालामबाथ' जायाना बिसोरखौ लामायाव जमनानै बुना होबाथ' जायाना जों बुजि गोरोंफ्रा सोर बुखो दा बुग्राया सोर थारमाने एसटि होग्रा मानसिफ्रासो बुबाय एसटि होग्रा मानसिफ्रासो बुदों नङा होमबा माने एसटिखौ नाङा जोंनो थारमाने जोंनो एसटिखौ नांला हरनोसै जों जेनेरेलाव थानोसै बैफोरबायदि सानग्रा मानसियासो मैयानि दिनाव लामायाव बेंसनानै बुदों बे प्रटेक्सन होग्रा गथ'फोरखौ जि जाबाय गोरोन्थिया गथ'फ्रा मावफ्लांबोबाय बेखौथ' आरामसे थांनानै बुजायनो हायोमोन ना बाबुमोन नोंसोरो गोरोन्थि मावबाय जाहाथे नेक्स्ट टाइम बेफोरबायदि दामाव धरनाखौ ला रिलिखौ ला प्रटेक्सनखौ हो बेफोरबायदि बुख्रुब सुख्रुब खालामनाङा बेफोरबायदिथ' मोजां रावजों बुजायहैनो हायोमोन ना मानो आखाइ होनांगौ मानो मानजा सेला सेला जालायनाय बिखामायनि ओरैजाय सिन गोलाव गोलाव जालायनाय मानो बुनांगौ गथ'फोरखौ कैसे हो गया मतलब जो हमारा असम में जो परिस्थिति हो रहा है ना उसके बारे में बात कर रहा हूँ जो एसटी डिमांड कर रहा है 6 जनगोष्ठी लोग 6 जनगोष्ठी का जो भाई बहनों है वो लोग एसटी डिमांड कर रहा है उसके बारे में हमारा जो एसटी लोग है पुराना एसटी लोग पहले से जो एसटी में था वो लोग एसटी प्रोटेक्शन देने के लिए गया है इसके लिए मैंने थोड़ा कुछ बात कर रहा है I love Bodo culture. Thank you so much, Abik Maji. Most welcome. आं जुदि ओंखारफिननांगौब्ला सिनायनाय नङा हारिनि थाखाय जुजिनाया गोरलै नङा आदा नोंगौथ' आरो फंबाय बे बाथ्रा सैथो जोङो हारिनि थाखायनो बेसेबां रोजा रोजा सुबुङा जिउ गोमानांबाय हारिनि थाखायनो जोङो बेसेबां रोजा रोजा आइजो माहारिफ्रा जिनाहारि जानांबाय हारिनि थाखायनो बेसेबां गोदाव सोराव जाबोनांबाय दिनैसिमबो जोङो जुदि फिसा फिसा सुक्ति खालामनायनि गेजेरजोंबो जों सान्थि थानो मोनाब्ला अब्ला जों सुक्ति खालामनायनि मा मुलाम्फा थागोन जोङो मोनखानाय पावारखौबो जुदि दस्रानो होनानै लानांगौब्ला मा फायदा थागोन मा बेनिफिट थागोन बयबो लाइक होलाय अननानै प्लिज लाइक हो अननानै सभी लोग लाइक दीजिए प्लीज लाइक मारो लाइक और अच्छे लगे तो प्लीज लाइक शेयर कर दीजिए मेरी गर्लफ्रेंड ने बताया कोकराझार में बहुत प्रोटेस्ट हो रहा है वो भी बोडो कम्युनिटी से है हाँ इसलिए कल के बारे में तो आप लोग न्यूज़ में सुना होगा शायद जो लोग प्रोटेक्शन देने के लिए गया है वो लोग को एफआईआर दिया है अरेस्ट करने के लिए बोल रहा है और रास्ता में रुक के मारा है ऐसे कैसे हो सकता है ऐसा तो होना नहीं चाहिए ना उसी के बारे में बात कर रहे हैं हम लोग प्रोटेस्ट सभी को देना है जितना भी एसटी है ट्राइबल है हम सभी लोग एकजुट होके मिल के हम प्रोटेक्शन देना चाहिए अगर प्रोटेक्शन नहीं देगा तो ऐसे आसान से मिल जाएगा वो लोग ऐसे भी एसटी में क्या है एसटी में जो भी हो कुछ भी हो और जो सरकार का तरफ से नौकरी का जॉब का बारे में आता है ना फोर्स 15 यानी तो 7, 10 ऐसा ही आता है ओबीसी का देखो 100, 150 ऐसे आता है कि नहीं और जो हम लोग 15 और 10 मिलता है उसी को भी और हम भागाना डिवाइड करेगा तो कैसे होगा भाई उनका डिमांड क्या है और आपका डिमांड क्या है हम लोग का डिमांड है एसटी देना नहीं चाहिए एसटी दे दो कोई परवाह नहीं है लेकिन हम लोग का जो पुराना एसटी है ना वो एसटी से एक पल भी हेर फेर होना नहीं चाहिए जितना भी है उतना ये रहना चाहिए हम लोग का अगर वो लोग को दूसरा रास्ता है तो दे दो जो भी देना है ऐसा है मतलब इसलिए हमारा जो एसटी है ना प्रोटेक्शन कर रहा है मतलब वो लोग हमारा साथ घुसने के लिए कोशिश कर रहा है हमारा एसटी में ऐड होने के लिए कोशिश कर रहा है ऐसा कैसे होगा ऐसा तो नहीं होगा ना
बिदि बुंनाया रं जादों जोंनि बर'नि एमपि एमफोरा सय जातिनो एसटि होनायनि सायाव जेबो बुङासै बिसोर मानो बुङाखै एमएलए एमपि एम जिएमफ्रा मानो बुङाखै मानो सिरि थाबाय थादों बिथांमोनहा जेब्ला गावसिनो भट नांगौ अब्लाल'सो सैमा फाग्लाफोरबायदि गामि गामि थांनानै रायजो राजानि सिगाङाव आथिं हमै हमै बिपिएफखौ देरहाहो इउपिपिएलखौ देरहाहो माखौबा देरहाहो होनना बुंनो रोंगौना बिसोरो नङा होमबा ओरै थोरै होगोन ओरै थोरै आसनि होगोन एसेखिनि होगोन एसेखिनि साख्रि भेकेन्सि होगोन थार्ड ग्रेड होगोन फोर्थ ग्रेड होगोन माबा माबि होगोन होननानै बिसोरो बुरखायैनो रोंगौ दिनै एसटि थाखानाय एसटिआदि खहा जानो थांगासिनो दङ बिनि सायाव बिथांमोना प्रटेक्सन होनो फंसेबो बुंनो थाखाय खुगायाव राव गैया जाना दं बबा बबि जाजोबना दङ इउजि ब्रह्म सारमोन गबिन्द सारमोन प्रमद बर' सारमोन हाग्रामा महिलारि सारमोन मानो सिरि जादों मानो बबा जाना थादों बिथांमोना मानो बबा जाना थादों दिनैसिमबो बर' बिमानि मेगनाव सुफुंख' हायि मेगननि मोदै नंगौ बे सिद्दा बाथ्रा जोंथि सना नामा कि नों जानो ओमफ्राय आप सोल्यूशन क्या है मतलब सोल्यूशन आज का बाद में पता चलेगा आज पूरा एक जगह में बैठ के बात कर रहा है कैसे होगा वो शाम तक खबर मिल जाएगा अखिल गोगोई का वीडियो देखा था वो भी जोकर जैसे चिल्ला रहा था सही बात आदा बुहुमा बेलथायथों आरो सानजानि साना उल्था ओंखारथों थेवबो बर' हारिनि थाखाय जुजिगोन जों डाइरेक्ट बाथ्रा बुंबाय जुजिनांगौ थै थां आरो जोंनि बर' सुबुंफ्रा बे समाव बे अलखदनि समाव बे एसटिआ गुबुन हारिनि आखायाव थांहां जानाय समाव जेरावखि थाया खना खनला अल पृथिबियाव थायाथों मानो फंसेबाबो राव दुरुन हरनांगौ फंसेब्लाबो खुगानि रावजोंब्लाबो प्रटेक्सन हरनांगोन नोंथाङा गोजानाव दङ जेब्ला फैनो हाया जेब्ला थेवब्लाबो नोंथांनि खुगाजोंनो नोङो प्रटेक्ट हरनांगोन नंगौना नङा फंबाय नङाबा गैला जोङो सेस गोदोनि परिस्थितिया फैफिनगासिनो दङ गोदोनि थासारिफ्रा फैफिनगासिनो दङ जोङो गोदो मालायनि आथिं सिङाव आफाथाला सिङाव गासिन जानानै दोननायमोन गोदोनि समाव जोङो मालायनाव दै गिलाससे लोंनो थांबा जों सुबोनाङोमोन पहले समय में हमको ट्राइबल बोल के बहुत घिन कर रहा था बहुत बातचीत सुना रहा था हमको एक दूसरे का घर में एक गिलास पानी पीने से हम ये गिलास को धो के आना था पहले के समय में जिसका घर में घुसेगा उसका घर को हम पूरा तरह से अच्छा तरह से सफाई करके आना चाहिए था लेकिन आजकल ऐसा नहीं है हमारा जो ट्राइबल यूनिटी यानी तो एसटी यूनिटी में लेकिन आजकल थोड़ा बदल गया है फिर जो अभी जो एसटी डिमांड कर रहा है ना वो लोग हमारा एसटी को वो लोग को देगा तो वो लोग को हमारा एसटी में घुसा देगा तो फिर हम लोग का वही परिस्थिति फिर से हो जाएगा क्योंकि वो लोग का 1 करोड़ से भी ज़्यादा पॉपुलेशन है हम लोग का सिर्फ 48 लाख है मतलब 48 लाख तो कैसे होगा हम लोग का जो 10% नौकरी का जॉब फोर्स खाली आएगा ना उसको भी वो लोग छीन लेगा कैसे होगा राइट आदा फंबाय हरियाणा पाकिस्तान मस्ट इंडिया रेसूस जी इंडिया पाकिस्तान इंडिया चीना आदा लास्ट डे अच्छा नोंसो फंबाय ना दा बुंसै आंसो अच्छा जागोन फंबाय जागोन जोङो बर' हारिया मा जानो थांगासिनो दङ जों बयबो एसेबाबो साननानै नायदो जोंथ' मालाय जों बेफोरनि सायाव खोथा बुंनांगौनि जोंहा बुंनो थाङोबा खुगा सिनांगौनि गोनांथियानो गैया मानो जों सासे सादा बुसा जाम्बा मानसि जों जेराव मेराव थानानैसो जों खामानि मावलाबायनानै जायो गोदाव सोराव न' गंसे गैजा रोङा गोरिब गुन्द्रानि फिसा जोङो दिनैसिमबो जोङो नायसनजाया
सरकार दं होननानै बर'निनो निजा सरकार दं होननानैबाबो जों नायसनजाया नायफिनजाया नाथ्रोनानै दोनजानाय जोंहा मा रोंगौथि दं नन इडुकेटेड मानसिसो जोंहा बेफोराव बुंनो थाङोबा बुंनो थाखाय बाहागोखौनो लाथावना नङा नाथाय मा खालामनो सम आरो थासारिया थिनबाय जेब्ला जों बुंखानांगोन जाब्लाबो जायाब्लाबो फंसेब्लाबो फंनैब्लाबो जों बुंखानांगोन राइट आदा होनदों औ दिनै नों फंसे आं फंसे बुङाब्ला नङा होमबा सोरबाया फंसे बुङाब्ला जोंनि हारिया बोरै थांनानै थागोन दुखु दामोन रायजो राजाफोर आंगोनिनो बर' सुबुं फिसाफोर गोबां खोथा बुंनाय जायो गेजेराव माबाफोर गेना गोरोन्थि जायोब्ला निस्सय नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आं आखाइ खबजबै निमाहा बिखायो जाहाथे जा बुंदों बेवहाय आङो जोंनि बर' फिसाफ्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो एसेब्लाबो जेन प्रटेकसन खालामनो हायो बा बर' हारिखौ एसेबाबो प्रटेकसन होनो हायो बा रैखाथि होनो हायो बे हिसाबै जाब्लाबो जायाब्लाबो जाम्बानि खुगाजोंबाबो बुंनाय जाबाय नोंथांमोनहा बेखौ दुखु मोननो नाङा खना खनला गोबां दुखु आरो खस्थ' बर' सुबुं मावना जागासिनो दं जेरावबो दं नाथाय खौसेथि गैया जोंनि बर' सुबुंफ्रा गावजों गाव नासयलायनाय गादबलायनाय नेवसिलायनाय मुगैलायनाय बेनो बांसिन जोंनि बर' समाजाव दिनै माबा मोनसे दाय मोनोब्ला बेखौ होथारनांगौ बुग्लिथारनांगौ बुख्रबनांगौ जिउल' दोननांगौ बेबायदि नाथाय जायफोरा गिदिर गोलावफ्रा गिदिर दायखौनो मावथों हारिखौनो थगायथों समाजखौनो थगायथों बेवहाय बिथांमोना दाय गैया नाथाय बेखारसो रावबो नाया फंबाय नायनाङिखौ नायगासिनो दङ धोनिया धोनि जालांगासिनो दङ गोरिबा गोदोसोलांगासिनो दङ बेसाफोर गाव गावनि हारिखौ जा एसे हायो प्रटेकसन होनो होननानै जुजिदों ओंखारदों बेवहायबो जुदि उल्थासो दल दामजानांगौब्ला उल्थासो केस होजानांगौब्ला उल्थासो जुदि एरेस्ट खालामजानांगौबा मा जागोन भाई लोकसभा में बिल पास हुआ है क्या ऐसा तो बिल पास नहीं हुआ लेकिन जो हमारा बीटीसी सरकार है ना बीटीसी गवर्नमेंट उसने बीच में तो 5 साल जैसा वो तो हार गया था ना उससे पहले भी वो सरकार में था पावर में था उस समय में एनओसी दिया था जो 6 जनगोष्ठी ने एसटी डिमांड कर रहा था एसटी मांग रहा था उसको देने में हम लोग का कोई परवाह नहीं है दे सकता है ऐसा बोल के एनओसी दे दिया था उसको फिर से उठाना पड़ेगा ऐसे बोल के हमारा जो स्टूडेंट है कल का जो प्रोटेक्शन था वो प्रोटेक्शन दिया हुआ था राइट अडाना अभी क्या होगा वो पता नहीं है शाम तक पता चल जाएगा अभी तो उसी के लिए बातचीत हो रहा है उस वक्त यूपीपीएल का गवर्नमेंट था कि बीपीएफ का जो जब एनओसी दिया था ना उसी टाइम में बीपीएफ का ही था गवर्नमेंट बीपीएफ का ही गवर्नमेंट था बीपीएफ का ही पावर था और हाग्रामा मोहिलारी खुद ही सिग्नेचर देके वो एनओसी भेजा था और यूपीपीएल का समय में भी बोला था यूपीपीएल का जो क्या सॉरी भूल गया फिर से मैंने थोड़ा पहले बोल रहा था मैंने वो भी यूपीपीएल का एक कैबिनेट मंत्री तो नहीं था कैबिनेट मंत्री तो यूजी ब्रह्मो है अरे यार भूल गया दिमाग में नहीं आया वो भी बोला था हमारा यूपीपीएल का तरफ से एसटी डिमांड देने में कोई दिक्कत नहीं है कोई परवाह नहीं है दे सकता है आराम से दे सकता है हम लोग का कोई बाधा नहीं है ऐसे बोला था पूरा सोशल मीडिया में वायरल हो रहा है अभी
क्या होगा वो बाद में पता चल जाएगा। परिस्थिति पूरा हालत खराब होने के लिए जा रहा है अभी। और आज का शाम तक अगर जो भी फैसला होगा वो सुनने का बात, तो अगर अच्छा हुआ तो अच्छा और बुरा होगा तो बुरा हो जाएगा शायद। तो मेरा मतलब ऐसा होना नहीं चाहिए, जैसे भी हो इसको समाधान करना चाहिए। तो आप लोगों लीडर को ठीक करो पहले। हाँ हाँ हाँ, इसीलिए तो कल का दिन में उसी का घर, उसी का जो बनाया हुआ जो ऑफिस था, सेक्रेटरिएट, यहाँ पे गया था ना। इसीलिए तो सारा स्टूडेंट लोग गुस्सा हो रहा है। हाग्रामा महिलारी मुर्दाबाद, हाग्रामा महिलारी गो बैक, एनओसी फिर से उठाना पड़ेगा, इसीलिए तो स्लोगन दे रहा था कल। लेकिन थोड़ा सा गलती हुआ, गया तो गया प्रोटेक्शन देने के लिए, लेकिन वो थूर पर किया ना थोड़ा, और वो तो गलती हो गया। लेकिन उसी के लिए मैं बोल रहा था, स्टूडेंट है, अपना खुद का हाथ, ये जो अंगुली है वो ये एक समान नहीं है कि नहीं, बराबर नहीं है। ये सोरा है, ये लंबा है, ऐसा सबका है। और सबका भी मन अच्छा एक सेम नहीं है। आपका अलग है, मेरा अलग है, उसका अलग है। तो इसमें सारा बोडो स्टूडेंट लोग गया है, मतलब एसटी स्टूडेंट लोग गया है। तो इसमें तो कोई किसी ने थोड़ा गुस्सा वाला भी होगा, कोई किसी ने नॉर्मल वाला होगा, कोई किसी ने समझने वाला भी होगा। जो लोग समझने में थोड़ा कमती है वो लोग गुस्सा से मार दिया, तोड़ दिया, फोड़ दिया, है कि नहीं। इसका बारे में तो केस डाल के कोई फायदा नहीं है ना। थोड़ा अच्छा से, अच्छा मुंह से वो लोग को समझाना पड़ेगा। जो भाई लोग, आप लोग जो किया वो थोड़ा गलती हो गया, ऐसा मत करो, ऐसा करना नहीं चाहिए। आप लोग प्रोटेक्शन करो, धरना दे दो, रैली करो, लेकिन ऐसा करना नहीं चाहिए। ऐसा तो बोल सकता है ना। लेकिन धरना खत्म होने के बाद जब वापस आया, तब एक लड़का को रास्ता में रोक के चार गाड़ी रोक के मारा है। ऐसा क्यों मारना चाहिए? ऐसा तो मारना नहीं चाहिए ना। धरना प्रोटेक्शन देने का सबका भी हक है, सबका भी राइट है कि नहीं। इसको तो मार के कोई फायदा नहीं है ना। अगर मारेगा तो फिर से ज़्यादा हो जाएगा। ज़्यादा होगा कि नहीं होगा? हो जाएगा ना ज़्यादा। आप लोग प्रोटेस्ट करो, लेकिन गवर्नमेंट और पब्लिक प्रॉपर्टी को छोड़ो मत। हाँ हाँ हाँ, वो तो सही बात है। इसलिए मैं बोला था, इसीलिए मैं बोल रहा था, वो थोड़ा गलती हो गया। इसका वजह से लड़का लोग को, स्टूडेंट लोग को केस देना नहीं चाहिए। जो हो गया हो गया। तो अगर केस करेगा, अरेस्ट करेगा, तो फिर से ज़्यादा हो जाएगा ना। ये मामला कभी भी खत्म नहीं होगा ऐसा होने से। जलते हुए आग में घी डालने से तो वो आग कैसे जलेगा फिर? क्योंकि ये सब बनाने में बहुत पैसा लगता है। वो तो सही बात है, सही बात। क्योंकि अपना ही प्रॉपर्टी समझना चाहिए इसको, खुद का मेहनत का, है कि नहीं। ये क्योंकि हम लोग जब से बोडोलैंड डिमांड कर रहा था, बोडोलैंड मांग कर रहा था, उसी समय से किसी का जान भी गया है, किसी का माँ बहन बलात्कार भी हुआ है कि नहीं। कोई किसी का हाथ से मर गया, सरकार का हाथ से मर गया। बहुत मेहनत करके इसको बनाया है, लाया है। और कुछ दिनों के बाद ये जो बैठने के लिए एक जगह बनाया है, ऑफिस बनाया है, अगर उसी को तोड़ेगा फोड़ेगा तो कैसे होगा? और सही बात है। इसलिए मैंने भी बोला है, भाई और बहनों लोग, आप लोग जो भी किया है वो थोड़ा गलती हो गया, ऐसा करना नहीं चाहिए। क्योंकि इसको समझना चाहिए खुद अपना प्रॉपर्टी है ना, अपना प्रॉपर्टी समझ लो और ऐसा मत करो। लेकिन प्रोटेक्शन करते रहो, प्रोटेक्शन करो, रैली करो, धरना करो, करते रहो। लेकिन ऐसा फोड़ो मोट ऐसा मत करो। जो भी करना है लीडर का साथ में करो,
है कि ना। लीडर को जो भी करना है करो, लीडर को भगाना है भगाओ, लीडर को मारना है तो मारो, पीटना है तो पीटो। मेरा मतलब अगर गलती क्या हुआ साबुत है तो असम बहुत अच्छा स्टेट पूरा देश को दिखाओ। इधर के लोग शांति से धरना देते हैं, लेकिन मुस्लिम लोगों की तरह प्रॉपर्टी को तोड़ना नहीं चाहिए। हाँ सही बात जोंनि आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्डआ मा नों सिमांल' आयै मानो दानखो नानि नानिसोना आब'सो जागोनबा आं सुद्रायना फरायलांगौमोन ना। मा जाबावगोन। आप कहाँ से है भाई साहब? सलमान नार्जारी लागावाड़ा। औ लागावाबो माथो फंबाय, मानोथो एथ'ग्राब अयनाय बेफोरबायदि खालामनांगौ जाखो ना? जोंनि बर'निनो सम्पतिखौ मानो फाननो नागिरदों? बर'निनो बा ट्राइबेल हारिनि एसटि हारिनि जोंनि थाखानाय माबाखौ फिसासा नंखाय बांखाय दाउदैनिबाबो फिसासिन बेखौनो आरो फानबावोबा गुबुननो होब्लाबा बोरै जागोन? मैं कोलकाता से हो भैया। खुलुमबाई नमस्कार भाई साहब। आपको भी थोड़ा बोड़ो का जो खुलुमबाई नमस्कार इसको मालूम है? चलो ठीक है, सही बात। और मैंने वीडियो भी देखा है, जो आदिवासी लोग है ना, राजस्थान का है क्या, जो लोग एसटी कर रहा है वो लोग को ओबीसी से भी निकाल दूंगा, मतलब निकाल देगा ओबीसी से भी। जो लोग एसटी कर रहा है, एसटी बोल के चिल्ला रहा है, वो लोग को ओबीसी से भी निकाल देगा बोल के राजस्थान से ना कहीं से बोल रहा था। मेरी गर्लफ्रेंड ने सिखाया है सब कुछ, धीरे धीरे बोडो लैंग्वेज सीख रहा हूँ। ओके, सीखना चाहिए। सबका लैंग्वेज आएगा तो अच्छा होता है, क्योंकि अब कभी हमारा असम घूमने आएगा तो हम लोग का बोडो लोग भी तो हर किसी को हिंदी मालूम नहीं है ना, तो वो लोग का साथ में आप बोडो में बात कर सकेगा। अरे मेरा भी कैसे हो गया यार बोलने में थोड़ा दिक्कत हो गया मेरे को भी, हिंदी पहले जैसा नहीं हो रहा है, क्योंकि हर कोना जगह में भी बोरो विलेज है, गांव है, वहाँ पर जाएगा तो आपको हिंदी बोलने से तो कोई भी किसी को समझ में नहीं आएगा। अरे भाई साहब ये रास्ता किधर जा रहा है बोलने का, तो वो लोग सोचेगा ये मेरे क्या बोला रे रास्ता ऐसे बोलेगा, तो फिर आपको उस समय में बोडो में बोल सकता है ना, है कि नहीं? अगर आप बोडो में बोलेगा तो लोग को खुशी होगा, हंसेगा, मजाक करेगा, आपका साथ मस्ती करेगा और आराम से बातचीत करके आपको वहाँ से रास्ता भी बता देगा, सब कुछ बता देगा। औ आदा बर'नि हारिखौ पलिटिक्सजों दंस खालामनो नागिरदों माखासे पलिटिकेल लिडारफोरा। औ नंगौ फंबाय, नंगौ, बेयो सैथोनि बाथ्रा। बे सोरबा सासेल' नङा, पलिटिक्स लिडारब्लाबो सोरबा इउपिपिएलनिबो थानो हानाय, सोरबा बिपिएफनिबो जानो हानाय, सोरबा बबेबा मोनसे पार्टिनिबो जानो हानाय, नंगौना नङा? जाय हक जिखुनु जोङो दिनैसिमबो मोनफ्रोमबो पलिटिकेलनि लिडारा देरहादोंब्लाबो बा फैदोंब्लाबो जोङो जेबो मोनखायाखै ओरैब्लाबो। जेरैब्लाबो जोंनि बर' हारिनि बर' बिमाफोरनि मेगनाव मोदैया जोबनो थांखायाखै। बेखायनो जोङो सोरबा सासेखौल' नारसिननानै जाया, गाज्रिथिंबो नारसिननांगौ। मानोना हाग्रामा महिलारिया एसटि नांगौना नाङा सोंदों, एनअसि गथायदों। थिग बेबायदिनो जोंहा गबिन्द बसुमतारी साराबो, नङा होमबा, डिपुटि चिफ मिनिस्टार गोविंद चंद्र बसुमतारी, ये यूपीपीएल का डिप्टी चीफ मिनिस्टर है। वो डिप्टी चीफ मिनिस्टर ने भी बोला कि हमारा 6 जनगोष्ठी जो एसटी डिमांड कर रहा है ना,
इसमें हमारा कोई तकलीफ नहीं है, दे सकता है, आराम से दे सकता है, ऐसा बात बोला था गोविंद चंद्र बसुमतारी डिप्यूटी चीफ यूपीपीएल पार्टी का। तो जोंनो बेफोरबायदि लिडारफोरखौ बुंनो थाङोबा नाङा, नङा होमबा? जोंनि थाखानाय जिथुनाखि सम्पतिखौ धनखौ फाननानै जानो नागिरग्रा लिडारखौ जोंनो मानो नांगौ? मानो नांगौ? अब्ला दिनै हाग्रामा महिलारि सारनि जायगायाव बा प्रमद सारनि जायगायाव गोविंद बसुमतारी बिथाङा थानो मोननायमोनब्ला बिथांमोननि सिटआव बिथाङाबो बे लामाखौनो लागौमोन नामा एसटि फाननायखौनो? जेरै गाहायाव थानानैनो बिथाङा एसटि फाननायनि खोथाखौ बुंखादोंबा आरो गोजौआव थांब्लाबो बिथाङाबो फाननायनि खोथाखौ बुंगौमोन नामा? होनायनि राइट्स दंबा हो, बे बाथ्राखौ जोंबो बुङो, बयबो सानो। नाथाय बबे लामाजों होगोन, बबे एंगेलजों माब्रै नाहरनानै नुहुरनानै होनो होनदों? औ आदा नाङा जोंनो। अमित शाह जी ने तो कॉन्स्टिट्यूशन को भी बोडो लैंग्वेज में बना दिया है। हाँ बना दिया है, सही बात। अब्ला जोङो बबे एंगेलजों नुहुरनानै जे जोंनि थाखानाय एसटिआ जेबो खहा जाया होननानै बुंनो हागोन? रावबो गेरेन्टि होनो हाया, रावबो लिरनानैबो होनो हानाय नङा बे बाथ्राखौ। मानो जाया बेलाय? मानो जाया जोंनि थाखानाय एसटिआ खहा? 15ताल' जोंहा साख्रि बाख्रिनि भेकेन्सि फैयोब्ला बे 15तायाव जिथु बै 1 करोड़नि बारा दङ देसुन बिसोरनि पपुलेसना, थेवब्लाबो जों 50 लाखल' हमबा बिसोरनि यंग जेनेरेसन सेंग्रा सिख्लाफोरखौ, बिथांमोननि थाखाय बे 15ताया 50 लाख सुबुङा जिथु बे एसटिनि 15ता भेकेन्सिखौ लाफैनाय लोगो लोगो जोंनि थाखानाय एसटिआ बबे आलुखौ लाबोनांगौ जाखो? नङा होमबा? बबेखौ लाबोनांगौ? बहा साख्रियाव मोनबावगोन जोङो? नोंसिनि मानसिफ्रा एसटिखौनो गुबुननोसो होना लाखाबाय, बोरै फावसायनानै था सोनजागोन जोङो? हारिखौ फाननो नागिरग्रा लिडारखौ नाङा आदा। नाङा फंबाय, सिद्धा बाथ्रा बियो, सिद्धा बाथ्राखा। आरो बैफोरबायदि लिडारफ्रा दाबायदियाव नोंनि समस्थियाव लिडार हिसाबै बियो बिथाङा भट बिनो थाङोब्ला बेयाव नोङो भटबो दाहोथार। आंबो होनायाव गैया, होखायाना आं बिदि लिडारनो भट। बर' लिडारफोरखौनो फोथायनो हाला, गोब्राबसो जालांबाय जोङो बेफोरबायदिनि थाखायनो। आरो बिथांमोनहानो जोंनि इयुनाव फैबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरखौबो इयुनाव पलिटिक्स लाइनाव फरायनानै सानसे समाव पलिटिकेलनि दैदेनगिरि लिडार जानो साननाय मानसिखौबो, एमएलए एमपि जानो साननाय मानसिखौबो, सोरखौबा मिनिस्टार जानो साननाय मानसिखौबो गाज्रि बिद्दासो सोनानै दोनखाजोब्बाय, गाज्रि लामासो दिन्थिनानै दोनखाजोब्बाय, नङा होमबा? खोथा मोनसे दङ, रावबो खोनासंनानै दुखु दामोन, सिद्धा बाथ्रा बुंनो आङो, जाम्बा मानसिनालाय थबन थबन जोंना लाखोमानानै लाब गैया। पढ़ा बिद्या हारामजादा अपरा बिद्या महागुननो। पढ़ा बिद्या हारामजादा माने फरायनाय मानसिया मानो हारामजादा जायो? गोदोनि दिनाव नङामोन, आथिखालनि दिनाव जादों। नोङो अफिसार जागोन, अफिसार जानायनि उनाव नोंनि आन्दाराव सोरबा साख्रि हाबनो थांनाय मानसिनो मा होनगोन? 2 लाख 5 लाख साख्रियाव सोगोन आं, नै ओरै जानोसै। अपरा बिद्या महागुन मानो होनदों? फरायै मानसिया सादा सिदा, मिथिबाय? नोङो फरायालासिनो माबा मोनसे खामानि रोंदोंब्ला, मिथिदोंब्ला बेवहाय नोङो आरामै नोङो खुला खुलि खोन्थानानै लागोन जे फंबाय नोङो आंखौ बिराद खस्थ' नुदां मोनसे खोथायाव, नोङो बिदि खामानि मावनो नामा? आंबो मावदों, बेबायदि आरो थलं थाब्लां, नङा होमबा? लाखोमालाया थारमाने। राइट आदानो, फंबाय आंबो स्टुडेन्टसो आदा, जोंनि फिउचारा मा जागोन? नंगौथ' फंबाय, नंगौ, सैथो बाथ्रा। मैयानि जाथाया नुदोंना नुवाखै? बयबो नुयै गैया, बयबो नुदों। दुखुनांथावना जाथाय, गोरोन्थिखौ मावा नङा मावफ्लांखाबाय गथ'फ्रा एसेबाबो, गोरोन्थिया बयहाबो जायो। बुजिनां सुबुंफ्रानो जुदि मावदोंब्ला, हाग्रामा महिलारि सारानो सासे चिफ जालायनानै, बिटिसिनि चिफ जालायनानै, बर'फोरनि बिफा जालायनानै जुदि एनअसि गथायनो हानाय गोरोन्थिखौ मावदोंब्ला, मैयानि दिनाव गथ'फ्रा सामायनो गोरोन्थिखौ मावफ्लांबाय, बुख्रुबफ्लांबाय, बेखौथ' आंबो बुंदों, गोरोन्थि जाबाय, नोंस्रा बाबुमोन फंबायमोन, आंगोनिनो बर' फिसाफोर, बेफोरबायदि खामानिखौ दामावोमोन, जोंनिनो सम्पतिमोन, आंबो बुंदों। बेफोरबायदिथ' बुजायनानै दोननो हायो। मानो केस होनांगौ? मानो एफआइआर होनांगौ? मानो लामायाव बेंनानै बुनांगौ? बिदिथ' बुनो मोनाना, बिदिथ' केस होनाङाना जानला मोनला गथ'फोरखौ। स्टुडेन्ट गथ'फोर रागानि सटजों मा खालामफ्लांगोन, मा खालामबा गावनिनो मोनसे आसिनिनो, मोनसे आखाइनिनो आसियानो जुदि समान नङाब्ला थाइबा आसियानो, मोनबा आसियानो,
अब्ला बेयाव हाजार हाजार गथ'फोर थांदों सोरनि गोसोआव समान थानो सोरबा रागा खरा थागोन सोरबा बुजिनो गोरों थागोन सोरबा बुजिस्लाबनो हायै थागोन सोरबा बुजिस्लिंनाय थागोन हा बेवहाय जुदि बुख्रुबफ्लांबाय सौख्रेबफ्लांबाय माखौबा माखौबा गाव गावनो एसेबाबो खस्थ' मोना नङा मोनखाबाय बेस्राफोर आरो बेनि सायाव केस जाबना होयोब्ला एरेस्ट खालामोब्ला मा जागोन आं बेखौनो बुंदों गथ'फोरखौ जुदि सोरबा सासेखौ एरेस्ट खालामनांगौबा बर' हारिया रावबो सिरि थानो मोननाय नङा स्टुडेन्टफोरखौ जुदि एरेस्ट खालामो हा रावबो सिरि दाथा आरो मैयानि बुग्राफ्रा सोरमोन बिथांमोनखौ तदन्त खालामनांगौ बिसार खालामनांगौ आयेन गठन भाबै साजा होनांगौ मैयानि बुग्राफोरखौबो बेबायदि बुनायनि राइट्स गैया धर्नाखौ बुग्रायाबो होनांगोन रिलिखौ बुग्रायाबो होनांगोन बे सम्पतिया बुग्रानिबो सम्पति बे धना बुग्राफोरनिबो धन मा बे मैयानि धर्ना हाबाफारियाव बाहागो लानानै फैनाय गथ'फोरखौ जे लामायाव बेंनानै बुदों बिथांमोना मा बर' बिमानि उदैनिफ्राय जोनोम जायाखै नामा बर' बिमानि गोरबोनिफ्राय जोनोम जानाय नङा नामा बर'नि थै गैया नामा बिथांमोननाव गथ'फोरखौ जेबायदि लामायाव एटेक खालामनानै बुनो सोर थिनखो सोरनि थुनलायनायाव मावखो बे खामानिखौ सोरबा प्रमद सारनि थुनलायनायाव सोरबा गबिन्द सारनि थुनलायनायाव सोरबा हाग्रामा महिला सारनि थुनलायनायाव ना सोरनि खोथा लानानै बेफोरबायदि मावखो बर' जादोंब्ला बर' हारिया दा बबे अलखदाव थांनो नागिरदों बेनि सायाव रैखाथि होनो थाखाय गसंथेनांगोन जाब्लाबो जायाब्लाबो फंसे फंनैबाबो बाथ्रा बुंनांगोन प्रटेक्शन होनांगोन हा दाहा थैथां जुजिनांगोन जेननाय देरहानाया बेफोर उननि बाथ्रा नंगौना नङा रायजो राजाफोर जों जोंनि फिउचारखौ साननासो खालामदों आदा औ खालामखानांगोन ना बे बाथ्राया सियरखा जुदिहाय जोंहा बे एसटिआ गुबुननि आखायाव थांनाय माने जोङो जेनेरेल जानाय आं दहायनो बुंबायना बैसोर मोनखांनायनि उनाव नोंसोरो खुद एसटिखौ होनानै लादों होननानै जोङो ओरै साइड नाथ्रोदनानै दोनजागोन हगार नोंसोरो मानि सिगां सिगां बेयाव साख्रि नागिरनो फैदों नोंसोरलाय दस्रानो जासिना लाखाबाय सय जनगोष्ठीनो नोंसिनि एसटिखौ होनानै लाखाबाय नैफोरबायदिसो जों बुंजागोन आरो गोदोनि परिस्थितिया फैफिनगोन मालायनि न'खराव जोङो गुबुन हारिनि न'खराव जोङो दै गेलाससे लोङोबा बे गेलासखौ सुना गारबोफिननांगोन न'आव हाबोबा बे न'खौ लिरना गारबोफिननांगोन जोङो जोंनि दांनाय फैसाखौ बिथांमोना स्राबनि दैयाव सोमलायलायनाय जागोन बेसेबां मुगै जायोमोन खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा एम्बु एन्जर जाग्रा होननानै हाग्रानि जुनारफोर फैबाय जानवारफोर फैबाय बेफोरबायदि बेसेबां जों मुगै जायोमोन नासय जायोमोन दिनै जों जुदि बर' हारिया गावजों गावनो इउनिटि गैयाब्ला खौसेथि गैयाब्ला गुबुन हारिनि आखाइनिफ्राय माब्रैहाय रैखा मोनगोन जोङो बेबायदियावनोथ' दिनैनि दिनाव जोंनि बिर जोहोलावजोफ्रा हाथियार लानानै सोमावसारनाय बिथांमोनहा आखाइ थिखोनो गोनां जाबाय जेननानै थानो गोनां जाबाय बेस्राफोर हारिनि थाखाय बेसेबां प्रटेक्शन होदोंमोन बिथांमोन थानायब्ला दिनै बे परिस्थितियाबो जानाय नङामोन बिथांमोन थानायब्ला दिनैनि बे थासारिखौबो जों नुनो मोननाय नङामोन एसेब्लाबो गिदोंमोन गुबुन हारिया थोर थोरनो खमफिनानै फावसायनानै थादोंमोन बिथांमोननियाव बेफोरबायदि पार्टिनि मानसि दं होननानै नाथाय मा खालामनो समजों लोगोसे लासै लासै बिथांमोनाबो सरकारनि खावलायनाय मथे ओंखारबोबाय नाथाय गाज्रियै थगायनानै दोनजाबाय बेस्राफोर पलिटिकेलनि खैसारजों फिदिंनानै दोनजाबाय साननो गोनां बाथ्रा मोनसे हारिनि जानानै सोमावसारग्रा आफादगिरि दियारनाब्ला रन्जन दैमारि सार बायदिया दिनै सासे सिगनेटरि जानानैबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजाबाय सोरनि थाखाय हारिनि थाखायसोना बेथ' बिथांमोना सोरनि थाखाय केस रुजुनदों बिथांमोना दिनै सोरनि थाखाय केस जाबसिन जाबाय थादों हारिनि थाखायसो अब्ला मा उदिखार दंमोन मा दरखार दंमोन जे एनडिएफबि आफादा उजिनो थाखाय सोरबा मोजां मोनो सोरबा गाज्रि मोनो जा एनडिएफबि आफादखौ नाथाय बुंनो थाङोब्ला एनडिएफबि आफाद थानाय समाव गोबां प्रटेक्शन जादोंमोन जोंहा बर' हारिया जय बर' हारिनि जय
दिनै सोरबा बायदिया एनडिएफबि आफादखौ सैमा बायदि सानो, सोरबा बायदिया सैमा बायदि बाहायदों, एनडिएफबिफोरखौ सैमा बायदि बेबहार देखायदों, नाथाय बे बिराद गोरोन्थि जादों। जोंनि बर'फ्रा गोबां गोरोन्थि मावो, गोरोन्थि दं। दैमालु बिर जोहोलावमोननि सावा जोबाखै, बिथांमोननि सावानो दिनै जोंनाव फारि फारि नांबोगासिनो दङ, बिथांमोननि सावानो दिनै फोरमान होगासिनो दङ। जुदिहाय बे एसटिआ थाङोब्ला जों साननानै लाखादो जों हाजो खंखर खंखर खारखोनानै थैदो, बेनो जागासिनो दङ। जोंनो रन्जन दैमारि सारखौसो नांगौ आदा, बे सारासो सासे गोजोन आरो गोथार लिडार, बे सारासो जोंनि मा होनदों बर'लेण्डनि चिफ जानो समायो आदा, जोंनिबो डिमान्ड आरो बर' हारिनि डिमान्ड बियो आदा। नंगौ फंबाय, सैथो बाथ्रा, बे सैथो बाथ्रा। सिगांनिफ्रायनो बुंनाय दंखायोना मोनसे खोथायाव, प्रमद सार बायदिया, हाग्रामा सार बायदिया देरनाब्ला रन्जन दैमारि सारनि खाथियावबो थाफानो समाया। वान पारसेन्टबो रन्जन दैमारि सार बायदि साननो हानाय गोहोआनो गैया बिसिनाव, मेलेमानो गैया। 7था कान्ट्रिखौ सालायनो हानाय गोहो मेलेम दं होनना बुंदों देरनाब्ला रन्जन दैमारि सारनाव। 7था कान्ट्रि माने गोसो जायोब्ला सालायनो हायो आरो देरनाब्ला रन्जन दैमारि सारा। जेब्ला बै समाव हमनानै बेखौ आथिं आखाइ बुख्रुबदोंमोन, बे समाव सरकारा बिनि मेलेमखौ भिजिट खालामनानै नायदों। इउ आर राइट आदा, औ फंबाय। दा दुखु मोनो किसुमाना, नाथाय जोंबो दुखु मोनो। सादा सिदा जों जाम्बा जाम्बिनि दुखुआसो बेलेगसिन। नोंथांमोन बायदि गोरों गोराया मालाय बहि कलम लानानै केस एफआइआर होसिगोन मासिगोन जाम्बा जाम्बिखौ, नाथाय जाम्बा जाम्बिया भुगि खस्थ' खालामनानै सैसोनानै थानो गोनां जायो। सोरखौ केस होगोन? बर'जों बर'सो होलायनाय जागोन। हो, गावनिनो फिसा, गावनिनो बिबथै, गावनिनो बियादै, गावनिनो फंबाय, गावनिनो बिदा, बेखौसो केस होगोन, नङा होमबा? जों गुबुन रावखौबो केस होनो हाया। एनिथिं एमजे दामब्राखौ एसे जावदो आदा। एक्सुवेलि आं बे बाथ्राखौ बावदों, जन खारजि आरो एनिथिं एमजिआ मा दाय जादोंथाय आं बेखौ मिथिया दे, नायहैनायबो जायाखै आङो। खिन्थु एनिथिं एमजिआ बै जिथुनाखि सेक्रेटारियेटआव बुख्रुबलायनाय भिडिअ, बेखौ आपल'ड होदोंमोन। ओमफ्राय आं बे क्लिप्सखौ लानो होननानै डाउनल'ड खालामनो होननानै थांबा गैला भिडिअआ। बिदि जादों। बिनि थाखाय ना मानि थाखायथाय केस होयोबा हो आंखौ होनलायलायदोंमोन ना बिथाङा। बिथांमोना जाद्राया, बिथांमोनाबो बाथ्राया। आरो जोंहा जन खारजि ब्रादारा ओरैबायदि माखासे खोथा बुंदों, लिरनायाव नुदां, लिरनानै पस्ट होदों। इउपिपिएलनि माबा रुजु हरदों आरो मैयानि धरना हाबाफारिफोरखौ इउपिपिएलजों रुजु हरदों, माने इउपिपिएलनि सोद्रोमाफोर होनना बुंदों। रोनावबाय था नोंसोरो, दासो ओंखाम खहाबसिगोन आं, नोंसिनि रोनावनायखौ नुबासो ओंखाम गोजाबाबो संख्रिजोंनो खुरगाथामसो जाफ्लाङो आं होनलायलायो। बिदि नङाथ', बिदि जानो नाङा। आरो बर'नि माखासे इउटुबारफोरालाय आदा, नंगौथ', बाथ्रायानो बर'नि एगेन्स्ट मा होनदों सानैजोंसो बाथ्रा बुङो। आच्छा आच्छा, जानायसो बाथ्रा बुङो आरो ना, बर'नि एगेन्स्ट। आंनिबा आदा रन्जन सार गगौमानि हाग्रामानि जायगायाव रबिराम नार्जारि सारखौ इएम होनांगौ आदा। सिएम होनांगौ आदा। आंनिबा हाग्रामाया लिडार जानानै थाबाय थायोबा हारिया खैफोद दं। रबिराम सारजों समान साननो हानाय हाग्रामा सारनाव गोहो गैयालै। टाइगार मानो बुङो हाग्रामाखौ? बयबो मिथियै गैया। टाइगार माने बेयो गावनि खोथाखौल' अं गोदोनिफ्रायनो बुंखानाय दङनो, आरो गोदोनिफ्रायनो बयबो मिथिखायो जाहैदों
माने गावनि साननायखौल' अं मालायनि जमा डिसकासन लानो थाखाय सावरायनाय जिरायनायावबो सोरबा बुंबाबो खोमाखौनो सुखायानो गावनिखौल' आलादा रायजोसो बिनांगौमोन आदा बिनाय जागोन फंबाय नेथ' नैबे बाथ्राया जुदि एसटिआ होनाय जामारोबानो जाखागोन बे बाथ्राया आरो जों रावबो सिरि थानो मोना जोंनो नांखागोनानो दाबो राजि गासै बर' हारियानो एसटिखौ हो बिथांमोननो नाथाय जोंनो बड'लेण्डखौ लिरनानै होग्रो बिनि उनाव एसटिखौ हो नङा होमबा जोंनि बड'लेण्ड डिमान्डखौबा बिथांमोना राजि जानो हायाखै होनो हायाखै बिथांमोननो जोंनि बड'लेण्ड डिमान्डनि उनाव जि हारिफ्रा डिमान्ड खालामदों बिथांमोना मोनजोब्बायथ' जोंहासो गैया मानो गैया बेफोर गासिबो जोंनि बर'नि लिडारफोरनि अबहेलानि थाखाय लेहेमनि थाखाय घुस जानायनि थाखायनो जों मोनाखै बेफोरखौ बाथ्रायानो इउपिपिएलनि जांलेनायल' फैयो एमजिएनाव गेजेरनि जानानै बुंनांगौ नंगौ मोनसे समाव आंबो खुथार बुंदों हाग्रामानि जानानै इउपिपिएलखौ बे नङा जे जोङो सथबना आरो आं खोथा होनाय दंखायो खोथा होनानै दोनखादों बै समाव हाग्रामाखौ देरहाहोल' हा प्रमदआ गोरोन्थि मावदोंमोन नालाय बे समाव जेनेबा गोरोन्थि बयबो रायजो राजा गोरोन्थि नुदों होनना बुंबाय आंबो गोरोन्थिखौ नुहुरबाय मोनसे खोथायाव दा मानसिफोरनि बुंनाय लेखा आंबो थांबाय थांनानै आं बुंबाय जुदि दाबायदि हाग्रामाया देरहायोब्ला ब्रायैनो हाग्रामाया देरहानायनि उनाव सरकारखौ मोजाङै सालायाब्ला हाग्रामाखौ आं आसि थुयै बुंगोन होननानै आंहा बुंनाय दंखायो खोथा आं बुंखागोनबो मानो फावसायनानै थानो मोजांखौ जों मोजां होनगोन नङा होमबा गाज्रिखौ जों मानो मोजां होननानै बाख्नायनोलै जेब्ला मोजां मावगोन अब्ला जों मोजां होना आखाइ खबगोन जेब्ला गाज्रि मावो अब्ला जों मा दरखार गोलैदों आखाइ खबनाय जन खारजिना मा जोलैनि हांगार बे दावखोलांबाय बेखौनो जोलैनि हांगार बे साला दरना होनायखौ एक्टिंसो बुंबावदों बे मोनसे बिराद गिदिर गोरोन्थि जादों जोंहा जन खारजि बिथांनिया बिदि नङा बेफोरबायदि नङा अब्ला पलिटिकेल हान्जा गैयामोन अब्ला बै समाव एनडिपि आफादनि सोमावसारनाया बे एक्टिंसोमोन नामा बिथांमोननि थाखायब्ला एबसुनि धर्ना रेलिया बे एक्टिंसोमोन नामा अल बड' स्टुडेन्ट इउनियन आरो एनडिपि आफादखौ आवलायनानै दाला माने जंखायनानै दाला आरो बिथांमोना मालाबाबो एक्टिङै सोमावसारबोआखै बिथांमोना जा सोमावसारदों सैथोखौनो सोमावसारदों नाथाय माखासे दैदेनगिरि बा लिडारफ्रासो लथं फथं खालामदों बेवहाय बर' फरायसा आफादनि आरो लोगोसे एनडिपि आफादनि जेबो दाय गैया जेरै दा जोंहा फरायसाफोरनि मैयानि धर्ना सोमावसारनायखौ जन खारजि ब्रादारा एक्टिंसो होनना बुंदों बेखौ पलिटिक्सजों रुजुनाया बे गाज्रि जादों बिदि जानो नाङा थुलुंगासो होनांगौ गोग्गानायसो होनांगौमोन नाथाय बुंनांगौमोन जे नोंसोरो धर्नाखौ हो रिलिखौ हो जोंहा बेयाव बादा गैया अफिसखौ मानो बुख्रुब खालामनांगौ बे गोरोन्थि जाबाय नामा नोंसिना बेफोरबायदि बुंनो हायोना बुंनो हायो आंबोथ' बुंदों बिदिनो जे नोंसोर जि मावहैबाय बे गोरोन्थि जाबाय नाथाय बेफोरबायदि मावाबा मोजां जागौमोन नामा आंबोथ' बुंदों ना नङा होमबा बेफोरबायदि बुंनो नाङा आरोखि एसे सानै हयै बुंनाया मोजां मानो होनबा जन खारजिमोन बायदि मानसिया साननो हनो हानाय गोहो मेलेम दं होननानै बयबो फोथायो बुङो सानो नाथाय बेफोरबायदि बिथांमोनानो जुदि बेफोरबायदि माने गोसो थौले बायदि खोथा बुङोब्ला दुखु मोननाय फैयो खुद्रिनाय फैयो रायजो राजानाव नंगौना नङा एसटि होमारोब्ला एबा जामारोब्ला बर'नो बर'लेण्ड होग्रोनांगौ माथो बे सैथो बाथ्रा बर'नो बर'लेण्ड होग्रोनांगोन भारत सरकार आसाम सरकार जुदिहे एसटी डिमांड एक्सेप्ट करे
ST 6 জনগোষ্ঠীক যদি দিয়া হয় তেতিয়াহ'লে আমাক ST দিয়াৰ আগে আগে আমিও ৰাজি আছে এক হাতেদি ST প্ৰমাণপত্ৰ লিখি দিয়ক এক হাতেদি বড়োলেণ্ড প্ৰমাণপত্ৰ লিখি দিয়ক বড়োলেণ্ড নহ'লে কেতিয়াও একচেপ্ট কৰা নহ'ব ST দাদা ভাইসকলে आरो नों बुंनाय बादि मोनसे खोथा आदा गुबुन हारिनो ST होमारोब्ला एबा जामारोब्ला बर'नो बर'लेण्ड होग्रोनांगौ दा समाव UPPL BPF जोंना बुंनो थाखाय सम गैया नंगौना नङा एकदम राइट बाथ्रा फैबाय UPPL नि BPF नि होननानै नांलायनांगौ खमलायनांगौ कन्ट्रभार्सि जानांगौ जेबो गोनांथि गैया दायो हारिया अलखदाव गोलैदों जेब्ला हारिया खैफोदाव फैदों जेब्ला जोङो मोनफ्रोमबो पार्टियानो खौसेथि जानांगोन इउनिटि थानांगोन जोङो इउनिटि जेब्ला इउनिटि गैया अब्ला जों गैला होननानै सानना लादो जेब्ला जों खौसेथि गैया अब्ला जों गैला होननानै सानना लादो गावखौनो गोबोरखियाव गोग्लैबाय होननानै सानना लाखा फायखानानि हाखराव गलांबाय होननानै सानना लानाया साबसिनसै जोङो बे मोखांखौ नुजानायनिफ्राय नुजाया साबसिनसै लासिं सिंसो जागोन जोङो दायो जिबायदि परिस्थिति जागासिनो दङ बे साननैसो सिगाङाव जिबायदि सोलिबाय थादों जोंनि बर' लाइमोन आइजोफ्रा हिन्जावसाफ्रा उन्दै उन्दै गथ'फ्रा जिनाहारि खालामजादों रेप खालामजादों बैफोरबायदि गथ'फोरा आरोबाव तिनि गुन बारा गाग्लोबजागोन जिनाहारि जाबावगोन रेप खालामजाबावगोन बेफोरबायदिया जुदि जानानै थाङोब्ला मा थाबावगोन जोंनाव आयेनानो थानाय नङा जोंनाव आयेनानो थानाय नङा जुदि बे जायोब्ला राइट आदा औ ST लागे ना नालागेखौ सोर होनामोनलाय आदा हाग्रामा सारा बुंदों बे बाथ्राखौ बबे एंगोलजों ST होनो हानाय खेमथा थानाय बायदि ST लागे ना नालागे मियादि फाट्टा लागे ना नालागे मानो बुंनांगौ आरो गबिन्द सार नोंथाङाबो मानो बुंनांगौ गबिन्द सार नोंथाङाबोथ' बुंदों जोंनि UPPL दोलोनिफ्राय बा UPPL पार्टिनिफ्राय ST होनो थांनायाव जोंहा जेबो अबजेक्सन गैया मानो बुंनांगौ अब्ला दिनै नोंथांमोन बायदि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा नै बेफोरबायदि खोथा बुंनायनि खाबुआवथ' दिनै गुबुन हारिया खाबु नायनानै दिनै बारसिनदोंना हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनांगौ होननानै बिथांमोना सानबाय देरहाबाय देरहानायनि उनाव दिनै देरहाखांनाय लोगो लोगोथ' बिथांमोना जांख्रिखांदोंना नङा होमबा जुदि हाग्रामा महिलारि सारा बे बाथ्राखौ बुंनानै दोनामोनथाय दिनै बिथांमोनाबो बेफोरबायदि जांख्रिखांनो थाखाय खाबु मोननाय नङामोन बोलो मोननाय नङामोन गोहो फैनाय नङामोन बिथांमोनाव जोङो हाग्रामा थासान्दियावनो बिनानै लाखानांसिगोन होननाय जादों बिथांमोनहा मालाय बे खाबुखौनो नेनानै दंखायोमोन इउनिटि इज स्ट्रेट खौसेथियानो गोहो बेखौ माखासे लिडारफोरा दाबो बुजिसैगोन आदानो बिथांमोनहा आंथ' सानो फंबाय बर'नि जेसांखिनि जेंना बा प्रब्लेमफोर दङ बेखौ बुजियो रावबो लिडार गैया दैदेनगिरि गैया बुजिजोबगौ नाथाय बिथांमोना बुजिनानैसो अहंखार खामानि मावदों अबुजुन अगियान गोसो लानानै मावदों बिथांमोना माने खालि थाखा फैसानि मामला मस्लानि मामला गोजा गाद्दिनि मामला बिथांमोना खाबु फलान इउटुबार दंलै आदा जेराव इउनिटियै प्रटेस्ट होनो नागिरबाबो पलिटिक्सनि खोथा लाबोना गुलुं गुजुं खालामो औ बेफोरबायदियानोथ' गाज्रिब्रा बेफोरबायदियानोथ' बर' समाजाव अर सुना होयो दिनै बेफोरबायदिनि खारनावथ' बुंनो थाङोब्ला मैया मालाय गथ'फोर प्रटेस्ट होनो थांनायखौ फैनाय समाव बेंनानै बुनायफ्रा मानो बेफोरबायदि जानो मोनांगौ जाखो बेफोरबायदि जानो मोना आरे नों प्रटेस्ट होनो हायाखै नों न'आवनो दलद थाब्रा आसान गाननानै था हिन्जावनि दख'ना सुरि फिथिफोर गाननानै दलद थाना नङा होमबा नों फिल्डआव ओंखारलांनो हायाखै ससियेल मिडियायावबो नों खौसेथिनि बाथ्रा बुंनो हाया मा बबेबा साइड फारसेल' जानानै खोथा बुंबाय थानाय बाथ्रा बुंबाय थानाय बुंनांगौ साइड फारसेबो जेब्ला राइट जागोन बिथिं साइड फारसे थानानै बुं जेब्ला जिथु हारियानो जिथु गुलुं गुजुं जानो थांदों अब्ला बे समाव जों मानो बुंनांगौ जाखो आरो बे समाव मानि पलिटिकेलनि बाथ्रा हाबबाय थानांगौ जाखो पलिटिक्सआनो जा जियानो जा जेरैखि जाया मानो
प्रब्लेमाल' समाधान जाग्रोदोंना पलिटिक्सनि गेजेरजोंबाबो नंगौना नङा दे इउपिपिएलआ होबथानांगौ होननानै माबा होबाय जों बेखौनो सापर्ट होनानै होबथादोब्रा जोंनि बे प्रब्लेमाल'सो सल्भ जाग्रोनांगौ दा बिनि उनाव पलिटिक्स ना माटिक्स जावलायनो गोसो जावलायबाय थादोब्रा प्रॉब्लम को सॉल्व जाहोग्रोनांगौ भाई आप कहाँ क्या करते हैं मैं गुवाहाटी में रहता है गुवाहाटी में हैंडलूम में काम करता है मानिलाय बे हारिया अलखद जानाय समाव खैफोद गोलैनाय समाव मानि मा पलिटिक्स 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 पलिटिक्सआ जाहोदों नामालै जों पाब्लिकखौ मस्लानि थाखायनो बर' लिडार मिथियै बादि जागासिनो आदा बेखायनो खुगा सियाखै रावबो एमएलए एमसिएलए इएमफोरा डाइरेक्टखा बे बाथ्राया फंबाय बेनो मोनजाजोबदों नालाय खियाखौ लखराखौ घुसखौ बेखायनो सिरि थाजोबदों एसटि फान्ड बादि बिथांमोना लाख लाख थाखा मोनजागोन ना क्रर क्रर थाखा मोनजागोन ना बेनिफिट दंना बिथांमोना बेखायनो सिरि मिथिना मिथियै बायदि बुजिना बुजियै बायदि बबा जाना थाफ्लागासिनो दं इउजि ब्रह्म साराबोथ' गोबां खुगा दंमोनब्रा माथो दा मानो खुगा थाला मारिना थादोंथाय मानो थाला मारिना थादों बेबो इउपिपिएलनिफ्राय आरो बे हाग्रामा मलेर सारा एनअसिखौ होबाय दा मानो बोखांनायनि खोथा दासिमबो बुंनो हायाखै नामा बियो जेब्लासिम एनअसि बोखां अब्लासिम बर' रायजोआबो सिरि जानानै थाया राइट 100% थेंक इउ स' माच जेब्लासिम बर' रायजोआबो अब्लासिम सिरि जानानै थाया जेब्लासिम एनअसिखौ बोखांफिना स्टुडेन्ट गथ'फोरखौ जुदि केस होनो हादोंब्ला एफआइआर होनो हादोंब्ला एरेस्ट खालामोब्ला दैदेनगिरिफ्राबो जेल जाजोबनांगोन नङाब्ला खिन्थु पाब्लिकनि आखायाव दिगदार जागोन पाब्लिकआ रागा जोंबाथ' माबायदि जायो थासारिया बेखौ मिथिखागौ दा आरो दानो बुंगासिनो दंखायो जोंहा गथ'फ्रा नेपाल खालामगोन होननानै खिन्थु नेपालनि बायदि थासारि फैमारिबा मा जागोन बेखौथ' बुजिखागौ थाला लागायजोब्बाय आदा दा औ थाला लागायजोब्बाय बिसोरो जावनोबा गेजेरजों उं जावनांगौ सोरबा इउपिपिएलनो सोरबा बिपिएफनो रावखौ माइगाब जुजाय बासिनाङा गेजेरजों ब्लं ब्लं जावनांगौ होखावनांगौ फारनैथिंबो मानोना दाया जेथिंबो दङ समान बेखायनो फारनैथिंबो दांनांगौ सोरबा इउपिपिएलनि थिननायाव गथ'फ्रा धरना होदोंनो सोरबा बिपिएफनि थिननायाव बिसोरो होबथादोंनो बिदि मा जानाय नङा फारनैथिंबो दांनांगोन दाङोब्ला अरखि जोंब्लाव होजोबनांगौ आदा नेपालनि बादि खालामनांगौ जानोबो हानाय माथो गद नैबे दिनैनि जिथु माबाया सावरायनाया मा जायो दाहालागै ओंखारबायसो दं बाराबा जोंहा दिपेन बर' सारमोना फोरमायबायसो खोमा ससियेल मिडियानि गेजेरजों बोरै बोरै जाखो एनअसि कपि सावजोबनाय जाबायना दहाय माबायाव नुबाय आं निउसाव ओमफ्राय माखासे खोथाफ्रासो बोरै बोरै जाखो बेखौ मिथिथ'वाखै अन्नानै जायफोर लाइभआव नुजाफैदों मोजां मोनदों प्लिज अन्नानै लाइक मारिना हो बयबो अन्नानै आंनावले सादा सिदा जाम्बा बुसाखालै सोरबा सिदा बाथ्राखा नांगौबा जोंबायदि जाम्बाखौनो केस होनानै जा जोंबायदि जाम्बाखौनो बुथारनानै जा थेवब्लाबो बर' समाजखौ थगायनो नाङा फिदिंनाङा बर' हारिखौ खैफोदाव खोख्लैनो नाङा जोंबायदि सैमा बा फाग्ला बायदि बखिग्रा मानसिखौनो बुथारनोबा बुथारफै नाथाय मोजां मोजां गथ'फोरखौ फरायफुबाय थानाय गथ'फोरखौ रावखौबो जेबो आघात दाखालाम दुखु दाहो गोरबो बिखायाव फरायसुलि गथ'फोरखौ बुनाय माने बिमा बिफाखौ बुनाय जायोलै गार्जेनफोरखौ बुनाय जायो आरो बर' फरायसाखौ बुनाय माने बर' हारिखौ बुनाय बेखौ बुजिनानै लानो रोंनांगोन जोंनिनो फिसा
नों आंनिनो फिसा बयनिबो फिसा जों स्टुडेन्ट जों बदला लायोब्ला गनाय नङालै आदा खिन्थु एबार गला बिसोर आरो मोनसे खोथा बुंनो थाङोब्ला दा जेनेबा बे धन सम्पति लस खालामनायखौ बुंदों एथ' लस जादों बे थिगानो बुख्रुबनाङामोन नाथाय बुख्रुबनाङाथ' नाङा जुदि एसटिआ थांमारोब्ला जोंनि पावार फांसनफ्रा थांमारोब्ला बे न'आ सोरनि जागोन बे सम्पतिया सोर जागोन बिथांमोननिसो जागोन ना जोंनिथ' जाला ना बियो बे समाव अब्ला जोंनो मानो नांगौ बेखौ जोंहा लुना दोनग्रा बिसोर खावदों जिरायफैग्रा नामा नङा होमबा बेबायदि जाहैजोबगोन एमोन फंबाय पलिटिक्स लिडारफ्रा बर' हारिखौ फानलाय बायलाय खालामो बाजार मोनदों नामा बिसोर बेनो जागासिनो दा बिसोरनि थाखाय मैगं थाइगंनि बाजार सोलिगासिनो दं ना बेदरनि सना फाननाय रुफा फाननाय डायमन्ड बिजनेस जागासिनो दं बिसोरनि थाखाय गल्डनि बिजनेस जागासिनो दं जोंसि जोबखाबाय खिन्थु आदा जोंखागोन फंबाय आंबो जोंदों बेखायनो बिदि खालामदों जों आदा एसे बुजिनांगौ दैदेनगिरि लिडारफ्रा मोनफ्रोमबो पार्टिनि लिडारानो जाया मानो दिनैसिमबो बर' हारिनाव सोंनानै खामानिखौ मावा अनेक प्रमद बर' साराबो बिटिसि एकर्डखौ मोजां नङा होननानै बड'लेण्ड सोमावसारै सारबाय गेजेर ससेयाव बड'लेण्ड मोनसिगोन दरखं गेवखा माबाजोब्बाय मोनथाम स्टेपआव सहैखाबाय जोङो दा बे स्टेप मोनथामनि दरजाखौल' खेवनांसिगौ होनबाय खेवनो थांनानै रायजो राजा आइ आफाफोरनाव सोङा हसिया बिटिआरखौसो एकर्ड खालामना लाना फैबाय रावबोथ' रायजो राजाफ्रा बिटिआरनि थाखाय जिउ बावाखैमोन ना रावबोथ' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा बिटिआरनि थाखाय सोमावसाराखैमोन ना जोंथ' जोंनि खुगायाव जोनोम जाजेननायनिफ्राय जों खोनाबोदों न' बड'लेण्ड न' रेस्ट होननानैसो बुंदोंमोन जोंथ' मालाबाबो न' बिटिआर न' रेस्ट होनना बुंफेरनो मोनाखैमोन थगायलायबाय बेबो मोनसे बिराद गिदिर हारिखौ बेनि गेजेरजों दा फैनानै फाननाय होनाब्लालाय माथो होनबावनो बेखौलाय बड'लेण्डखौ फाननानै बिटिआर लाबोदों होनाबा माथो होनबावो दा थिग बेबायदिनो हाग्रामा महिलारि सारा थाखानाय एसटिखौ फाननो नागिरलायबाय अब्ला जों सोर लिडारखौ फोथायबावगोन जोङो फोथायनोथ' हाला जों बिदिबा फैसा होनानै भट लायनाय सोर लिडारखौ फोथायनो हाबावगोन जों बेफोरबायदिबा एसां फोथायथावना लिडार नुयोमोन हाग्रामा महिलारिखौ सादा सिदा सासे हारिनि खामानि मावग्रा बायदि दिनै बिथाङाबो जिथु एसटिखौनो फाननोसो ओंखारबाय नुयोमोन सासे हारिनि थाखाय मोदै हुगारग्रा बर' बिमाफोरनि मेगननि मोदैखौ सिनायगोन होननानै प्रमद बर' सारखौ फोथायोमोन रायजो राजाफ्रा दिनै गासिबो धंस बर' फिसाफोरनि जिउ जारिमिनखौनो धंस खालामनोसो नागिरलांजोब्बाय जुदि बिसोरनो एसटि होयोब्ला जोंनो बड'लेण्डखौ नांगौ एकदम 100% होयोब्ला होखांनायनि उनाव नङा बेबो होनायनि सिगाङावनो जोंनो बड'लेण्डखौ लिरना होग्रोथों बिनि उनाव एसटिखौ हो एसटिखौ होनायनि सिगाङाव जोंनो बड'लेण्डखौ ख्रा लिरना होग्रोथों बिनि उनाव एसटि होयो ना मा होयो होबाय था टाइगारिस बेगआ आरो हारिसो फाननो नागिरबाय आदा माथो बेनो जादों दा टाइगारिस बेग हारिखौ जाख्रेबग्रा टाइगार जों बुंनांगोन दायो
आं सोरबा प्रमदनि जानानै सोरबा हाग्रामानि जाना बुङाखै खिन्थु बयबो खोनागासिनो दंखायो नुगासिनो दंखायो खोनासंग्राफ्रा नंगौना नङा फंबायमोन नोंथांमोना रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ दायो आंनि बुंनायफोरखौ खोनागासिनो दङ सोरबा हाग्रामानि जानानै सोरबा प्रमदनि जानानै बुङाखै आं जेनेरेल जाना बुंगासिनो दं बाथ्राखौ रायजोजों थानानै बुंगासिनो दं आङो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगौ एसटि होबा औ डाइरेक्ट बाथ्राखा बियो एसटि को होयो ना मा घन्टा होयो होबाय था जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट को नांगोन किन्तु मुझे लगता है ये बिल लोकसभा में पास नहीं हुआ सुना है ऐसा ही है अगर हो जाएगा तो पूरा मुश्किल हो जाएगा हमारा जो एसटी है ना एसटी लोग को पूरा प्रॉब्लम हो जाएगा मोजां आदा राइट थैंक यू फंबाय बोथ साइड जेनेरेल जा आदा औ नंगौ फंबाय जेनेरेलजों थांगोन आं नांगौ जायोब्ला बे प्रब्लेमा जोबनायनि उनाव पलिटिक्स सोलियोब्ला पलिटिक्सनि जानानै आं बाथ्राखौ बुंगोन नाथाय दा आं बे हारिया खैफोदाव गोलैनाय समाव बा हारिया अलखदाव गोलैनाय समाव आं मालाबाबो सोरनिबा साइडजों थानानै बाथ्रा बुङा आङो बे प्रब्लेमा जोबखांनायनि उनावसो बुंनांगौबा बुंगोन आङो सोरबा हाग्रामानि जानानै सोरबा प्रमदनि जानानै बुंनांगौबा बुंगोन आङो जेथिं मोजां नुहुरदों बिथिं मोजां होनना बुंगोन जेथिं गाज्रि नुहुरदों बिथिं गाज्रि होनना आसि थुहरगोन आरोलाय माथो नङा होमबा रायजो राजानि अननायासो देरसिनलै सोरबा सासे पलिटिक्सनि लिडारनि अननाया देरसिन नङा बेसोरलाय मा आंखौ गाबोन 5 लाख थाखा होनानै बायनो हागौ खिन्थु बेवहाय आङो चिर जीवन बे 5 लाखजों थांनानै थानो हाया रायजो राजाजों अनलायनाय थागोन खौसेथि थागोन इउनिटि थागोन अब्लासिम जोङो गोजोनै थालायबाय थानो हागोन मोजां आदा होनदों औ फंबाय मैं तो जनरल हूँ लेकिन आप लोगों का सपोर्ट करता हूँ थैंक यू सो मच भाई थैंक यू वेरी वेरी थैंक्स मेरे तरफ से और हमारा जो एसटी है ना एसटी का तरफ से आपको बहुत बहुत शुक्रिया जिउआव जाय मानसिया हारिखौ लानानै बेले बेजे खालामगोन समाजखौ लानानै बेले बेजे खालामगोन बे मानसिया मालाबाबो जिउआव गोजोननाय मोननाय नङा गोजोनै थानो हानाय नङा बे 5 बोसोरनि पावारखौ लानानैनो एथ'ग्राब देखायनो नागिरो नुदां पस्टआव 5 बोसोर होख्रावबाय थादो नोंसोर होनलायनाय 5 बोसोर अब्ला 5 बोसोरसिम हारिखौ बेफोरबायदि रेनाव होबाय थानो नागिरदों नामा बिदिया जानाय नङा खिथ'खि लाना खारबाव खारख्लामा नङा खिन्थु रायजोआनो राजा होनदों माखौ गोसो जायोब्ला उल्थां फाल्थां मै होनाय बायदि खालामजोबनो हायो रायजोआ दे होनबा थाथ'लायदो आदा अके जागोन फंबाय गोबावबो जाबाय अल्फा फ्राइड अरे भाई किस लिए हंस रहे हैं आप किस लिए हंस रहे हैं कहाँ से है आप अल्फा भाई हंसा क्यों आपने एग्जाम दं जोंनाबो अच्छा एग्जाम दंना दे मोजाङै गोसो होनानै फराय फंबाय ऐसे ही हंसे आ गया ऐसा हंसना नहीं चाहिए भाई ठीक है एक दूसरा का कोई किसी का कुछ प्रॉब्लम हुआ इसमें बीच में घुस के हंसने का नहीं चाहिए और ये हंसी मजाक दूसरा दिन को कर सकता है लेकिन अभी जो हमारा जो परिस्थिति हो रहा है ना जो हाल चाल उसका बारे में आप पहले जान लीजिए उसका बाद में ही आपको हंसना है तो हंस सकता है ये प्रॉब्लम ख़त्म होने के बाद लेकिन इस समय में इस परिस्थिति में
हंसने का नहीं है। अगर आपका आपका खास में है ना, आपका आप लोगों का खास में कुछ हुआ है तो उसी समय हम लोग हंसेगा तो आपको भी अच्छा नहीं लगेगा ना, आपका भी मन में बुरा लगेगा ना। सॉरी भाई, ऐसा हंसना नहीं चाहिए, ठीक है। आदा एसटी को बिसोर मोनमारगोन नामाब्रा, एसटी को तो जुदि एनओसी को बोखाराबा मोनगोन फंबाय, बे बाथ्राया सियर। एनओसी को बोखाराबा मोनगोन, बिसोर बोखांनानै लाफिनाबा मोनगोन। बीजेपी को वोट दो और क्या बोला, मतलब जिता दो, बीजेपी को वोट दो और जिता दो। बीजेपी ने तो पूरा उल्टा पलटा कर रहा है ना। अरे कोई भी हो, पॉलिटिक्स पार्टी कोई भी आ जाओ, कौन सा भी हो, ऐसा ही होगा। कांग्रेस आ जाओ, कांग्रेस ने भी उल्टा पलटा करेगा, क्योंकि कांग्रेस ने ही तो आके दिया था ना, लेके आया था ना, कांग्रेस सरकार ने तो लेके आया था वो लोग को असम में। वो इतना साल कांग्रेस ने सरकार चलाया था, वो लोग को कांग्रेस सरकार ने लेके आया था असम में, तो वो लोग कांग्रेस सरकार का समय में क्यों डिमांड नहीं किया, हमको एसटी चाहिए बोल के क्यों डिमांड नहीं किया। आज का इस समय में किस लिए डिमांड कर रहा है वो। उस टाइम में कहाँ मर गया था, उस टाइम में कहाँ सो रहा था, नाक में तेल लगा के कंबल ओढ़ के सो रहा था क्या उस टाइम में। अपना अपना बीबी का मेखला चादर में घुस के, साड़ियों का अंदर में घुस के सो रहा था क्या। आज इस समय में एसटी डिमांड करने के लिए दिनैसो नुलायबाय आदा नोंखौ थेंक इउ फंबाय, दिनैसो नुबायना एसपि सोरगियारि, माब्रै दं फंबाय खबर सबर। पंद्रह 16-17 साल तक कांग्रेस सरकार ने सरकार चला के गया है। उस टाइम में मांगना चाहिए था एसटी हमको दे दो, आप लोगों ने हमको ला के रखा है इधर में, आप लोगों ने लाया है हमको आसाम में, हाँ उसी टाइम में तो मांगना चाहिए था, डिमांड करना चाहिए था, हमको एसटी चाहिए। अभी इस समय में क्यों डिमांड क्या है। दं कम्पानियावनो अच्छा कम्पानियाव दंना दे फंबायबाथाय खालामनो उफाय गैया, जेरावखि थाया मावनानै जाखानांगोन। आं फेसबुकआवसो फैसै फंबाय दाना बांसिन, फेसबुकआव फैमाल मिउजिक, आंनि फेसबुकनि नामा फैमाल मिउजिक। चलो ठीक है, आज मैं एलबी को इसी समय रखने वाला हो। आप लोगों से मिल के, आप लोगों से बातचीत करके बहुत अच्छा लगा है मन में, और अपडेट देते रहेगा। थोड़ा आप लोग जो लोग मेरे को सब्सक्राइब नहीं किया है सब्सक्राइब करके रखो। और एसटी को जुदि मोनमारोब्ला आदाजों मा होनो लिडारखौ फोथायबावनांगौ, जों लिडारखौ फोथायबावनांगौ जाखो, लान्थायाबो फाग्ला जाबाय आरो थेबगांखौबोथ' दाबुंखासै। औ नंगौथ' आरो सिदा बाथ्रा बियो। सोर लिडारखौ जों फोथायबावगोन, जों फोथायनो हाला। बिसोरनि थाखायनो इयुनाव फैबाय थानाय जोंनि बे उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना दा बायदियाव पलिटिक्सनि लिडार जानो सानब्लाबो, पलिटिक्सआव खारा जाबाबो गसंब्लाबो गथ'फोरखौबो जों फोथायनो गोब्राबसो जाहैसिगोन बिथांमोननि थाखायनो। बिथांमोनानो गाज्रि बिद्दाखौ सोना होखाजोब्बाय नै दानो, नङा होमबा। बिथांमोनानो गाज्रि लामाखौ दिन्थिनानै होखाजोब्बाय। बबेथिं थांबा थगायनानै मोनजागोन, बबेथिं थांबा रायजोआ बांसिन मोनजागोन, बबेथिं थांबा जोंनाव बांसिन थालांगोन, बे लामाखौ सेस बिथांमोनानो फोरोंनानै दोनखाजोब्बाय। स' आङो लाइभखौ लाखिनोसै, गोबां दावराव जाबाय। ओरै हाबाबो जागासिनो दं नै उसुङावनो, माने ओरैजाय खाम दामबोबाय, बेम दामबोबाय, दावराव जाथारबाय। आरो हाबायावबो नै गोगोम मानसिफोर दावराव जाबाय, नङा होमबा। दा आरो ओरै जि दाग्राफोरबो फैजोब्बाय।
दानिया दावराव जाबाय नालाय आङो लाइभखौ लाखिनोसै बारा मोजां खोनानाय नंला थेंक इउ मस्ट वेलकाम बिद्दा ब्रादार उननि फारसे लोगो मोनलायसिगोन जोङो नङा होमबा नेक्स्ट लाइभआव हयथ' आं दा मोनायावबो लाइभ फैबावनो हागौ दाहायनि बाथ्राफोरखौ लानानै दिनैथ' जोंहा अल अफ द स्टुडेन्ट इउनियन आरो सिसिथ'आ गासिबो आफादफ्रा ज' जथुमनानै सावरायदों बोरै बोरै जाखो बेफोरनि आपडेटखौ मोनोब्ला आङो दा मोनायाव लाइभ फैफिनबावनोबो हानाय बा दिनै हायाब्लाबो गाबोन फैगोनो हागौ हा दे आदा दे सलगासिनो औ बेयावनो फंबाय दे होमबा दे बाय बाय नेक्स्ट लाइभआव लोगो मोनलायसिगोन नोंथांमोनखौ